Hello, Omid, my dear BK, Sonan dan oh, Boro Melike to Boro Meliko, Omid, baca Bisti aman dong ma ingkri zakhe baca dan ओंखाम जाथ'वाखैनो ओंख्रिया बहलसो ओमफ्राय जा सोरजों लाइक दानबायना थेंक इउ सोरजों अर्गेना जा हेलो हेलो बोला है हेलो हेलो अर्गेन क्या कर रहा है अर्गेन जी कोरोना मांका हेलो हाँ हमसे हेलो हमसी गर्ल बोला है हमसी गर्ल ऑर्गेना टू लाइक डन मैम बोला है थैंक यू वेरी मच ऑर्गेन जी जा सोरजों मानगो मा ओंख्रि जाखो दाना ओंखाम जाथ'वाखै ओंख्रिया माबासो मा होनोमोन बहल आरोना ओमफ्राय अरहाना जा मा होनदों हाउ आर इउ on on cake how are you yeah. मा खालामहैयो डिस्टार्बलै माबायाबो बाबा र' दे र' नोंनिया बैसो नोंनावबो सोदों आंनावबो सोदों ऑर्गेन दुई लाख बोला सर हम फरायखांबाय ना ओमफ्राय जा दंगल दिनेश क्या आपने मुझे याद किया है बोला है हाँ याद किया है ओमफ्राय MNG ने क्या बोला हेलो बोला है हेलो कैसे हो नारो ना हेलो बोला है हेलो हेलो नारो ओमफ्राय बिस्टिया मानखो फुजायाव बेराय हैला ना बाजै होनदों ना फुजायाव गाबोन नायनि र' बिस्टियागै ओमफ्राय जा सोरजों आमानखो खबरा मोजां ना होनदो खबरा दङ बिदिनो मोजांथ' आरोना बांद्राय गाज्रिबो नङा बांद्राय मोजांबो नङा सोरां जा मानखो लादोलाय सोरां मानखो जोंहा नों बहानि होनदों आरोना आं आसामनि सोरां आसाम सापागुरि उमिदा मानखो अच्छा ये मत बोल ओमफ्राय जा उमिद ओमफ्राय जा उरखावा जा मानखो दुर्गा फुजायाव थांदोंना थाङाखै होनदों थांथ'वाखैनो उरखाव ओमफ्राय जा दंगल मानका क्या आपने मुझे याद किया है बोला है हाँ रे दिनेश याद किया है आपको गुड इवनिंग बोला है गुड इवनिंग वो ले लो ना दे दिया ना मैंने दे दिया ना ले लो भैया मनोज हेलो आबोन ना हेलो आगै मनोज मा खबर सुनीता ने क्या बोला क्या तुम नेपाली हो बोला है मैं नेपाली नहीं हूँ मैं बोरो हूँ मा जाबाय थादोंहाय नोङो ओमफ्राय जा सुनिताखौ फरायखांबाय आङो सुनिताखौ फरायखांबायमोन ओमफ्राय सरप्राइज ने क्या सरप्राइज ओके हाँ सरप्राइज ने क्या बोला है हाय रे सी ले लाइबी
क्या बोल रहा है मनसा जामान के मोजां आब' नोंहालाय मा खबर होनदों ना आंनाबो दंथ'यो आगै बिदिनो सुनिताया जोंहा फिर तुम कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ आसाम मतलब बङाइगाव सुनीता ओमफ्राय जोंहा सुदेश जोंहा प्लीज लाइक बोला है सुदेश ने लाइक डन बोला थैंक यू वेरी मच सुदेश लाइक देने के लिए उम्मीद ने क्या बोला आई लव यू बिके बोला है सेम टू यू उम्मीद ओमफ्राय राकेश आमांगो तुमा की थांसा क्या समझ में नहीं आ रहा राकेश सुनीता से मान कर फिर आसाम की साई बहुत अच्छी पीटी होगी तुम पंजाब में भेज दो अच्छा आसाम की साई को मतलब पंजाब में भेज देना है मनसा जामांगा आब' दुर्गा फुजा नायहैया खै नामा होनदों नायहैथ'वाखै मनसागै थांगोन आरो ना राकेशआ मैं साका दे बोला है ऑर्गेन गया क्या ऑर्गेन जी गया क्या देसी अच्छा हेलो कौन है प्लीज लाइक कमेंट करो मजा सर जोंहा ओनर ना थैंक यू मजा सुनीता मानगो आसाम की आप ब्यूटीफुल लग रही हो हम सुनीता जी के हस्बैंड है बोला सुनीता की मतलब हस्बैंड है आप अच्छा थैंक यू वेरी मच इसको कुछ पैसा इसको नहीं देखेगा मैं अभी नेट नहीं है वो मोबाइल में मनसा जामान का आब' होहाय दसे नेट ओमफ्राय जों मनसा मांगोजा आब' नोंसिनि बेवाय दुर्गा फुजा जायो आरो आब' होनदों औ जायो मनसागै दुर्गा फुजा जायो ओमफ्राय जोंहा अमितआ क्या गिफ्ट दिया पूजा का बिके कुछ तो गिफ्ट करो सोना बोला है क्या गिफ्ट किसको गिफ्ट करना है उम्मीद जी प्रियन किसको गिफ्ट करना है उम्मीद राबाया जामांखो आगै सना ओंथि माइनाव दाउलेब नालेब हाजोआव होनदों आरोना एफा गोलाव आरोना राबा दानिया सोरजों मा होनगोन नोङो बहानि जाखो होनदों आं आसामनि सोरजों ओमफ्राय जोंहा अच्छा पोबानिया जा हाय बोला है हाय वेरी ब्यूटीफुल बोला है थैंक यू वेरी मच पोबानी ओमफ्राय जोंहा माबाया सोरजों मा होनखो मा लिंनांगौ नोंखौ होनदों आरोना सिनायलाबोना बिब' लिंदो बिब' सोरजों आगै ओमफ्राय सुनिताया जोंहा मा होनखो बुरा लगा हो तो माफ कर देना जी बोला अच्छा बुरा नहीं लग रहा है सुनीता मतलब उम्मीद है जमान के और यहाँ मुझे गिफ्ट अच्छा कहाँ गया रे गिफ्ट करो यार बोला है गिफ्ट करना है कैसे करता है रे ऑनलाइन कैसे करो उम्मीद ओमफ्राय मनसा मा होनगो अखा हायाखै नामा आब' नोंसिनि बिथिं होनदों अखाया हादोंमोन आगै दहायो
ओमफ्राय दा गैया आरोना आगै मनज ओमफ्राय जा सदा आं आसामनि ओरैसो आरोना आदसा आरो आंनावसो इदि फैयो आरोना सदाबो आगैयाबो ओमफ्राय सुनिताया मा होनखो पंजाब में आ जाओ हाँ सारे हैं सारे सोन का हाँ सारे सोन का साथ क्या का साथ मेकी की रोटी अच्छा रोटी साथ में मक्खन डाल डाल के खा खाएंगे अच्छा खिलाएंगे और साथ में लंच भी करेंगे हाँ रस में रच्ची भी लेंगी बोला क्या ऐसा है सुनीता मतलब पंजाब में मतलब आप पंजाब से है ना सुनीता जी ओमफ्राय जा सदा मान आं आसामनि ना आब' अरखि होनदों आरोना अरखि बावसो आरोना नोङो आसामनि आरोना माथोबा होनदोंलाय ओमफ्राय जा किब' जा किब' पियामोन हेल' होनदों ना हेल' ओमफ्राय जा राबाया राबादाया मा खालामदोंब्रा राबादा खोरोना जामान where are you from India आसाम है करण ओमफ्राय जा मेक ना माक ना ओमफ्राय नागालैंड बोला है अच्छा आप नागालैंड से है मतलब लाइक करो रे कौन लाइक नहीं दिया गाइस लोग प्लीज लाइक करो लाइक होदोब्रा सोर सोर लाइक होआखै सनाफोर माथो लाइकखौनो होआ माथो लाइक करो ना प्लिज होनदो ओमफ्राय जोंहा खिबखौ फरायखांबाय आङो खिब राबा करण माग मनसा जोंहा मा होनगोन आब' मा ओंख्रि जायामोन होनदों ओंखाम जाथ'वाखै मनसा गै माबा ओंख्रिया बहलसो आरोना ओमफ्राय राबाया जाहाथे लाइक दा नोंसि होनदों थेंक इउ जा बिकासा मा होनगोन हेल' बाजै होनदों हेल' बिकासा गै ओमफ्राय जोंहा करणा इउ आर लाइक आर्मी मतलब लाइक आर्मी कैसा क्वेश्चन है सुनीता मान के है हाँ जी हम पंजाब से है हाँ जी बोला है पंजाब से है आप थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए सिंगल अमंग अच्छा मान के अच्छा भाभी जी लाइक ल' होनो फैबाय दे होनदों ना दे जायो दे सिंगल गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जा पेरिग्रिना जा मा होनखो मी तो आपको लाइक करता हूँ रे बोला थैंक यू पेरिग्रिन मुझे लाइक करने के लिए ओमफ्राय जा राबाया दे बिनानावजों रायलायदों होनदों आरोना आदसा बिनानावजों रायलायदों ओमफ्राय जा बिकासा मा होनखो लाइक दान बाजै होनबाय थेंक इउ बिकासा गै सिंगेला लाइक दान दे बाजै होनदो दे सिंगेल गोजोनबाय दे गै खोरोना जा आप आर्मी बाला को लाइक करती हो क्या बोला हाँ क्यों नहीं करती मतलब क्यों नहीं करती आर्मी वाला को मतलब मैं लाइक करती हूँ बहुत अच्छा है ना आर्मी लोग अच्छा होता है सब फौजी मतलब अच्छा होता है तो लाइक करता है इसलिए करण आप कहाँ से हो मतलब क्या करते हो आप सिंगल जा मान के अच्छा भाभी अच्छा भाभी आं थांबाय दे एमबि गैलालै आंना होनदों इदि आरोना दे सिंगेला गै जेबो नङा दे पेरिग्रिना मा होनखो मैं तो आपको लाइक प्यार करता हूँ रे बोला थैंक यू वेरी मच पेरिग्रिन ओमफ्राय जा बिकिया मा होनखो मा ओंख्रै जाखोनो ना ओंख्रिया मा होनो जोंनिया बहलसो आरो ओंखाम जाथ'वाखै बिकि ओमफ्राय राबाया मा होनखो थाथ'लै ओंखि होनदो दे राबा ओमफ्राय जा इपिल मा होनदो जोंहा हाय बर' गाल बोला है हाय ओमफ्राय मनजुया जोंहा मा होनखो आंबो लाइक होबाय आब' नोंखौ होनदों थेंक इउ मनजया गै गोजोननाय थाबाय किरण खोरोंगासिनो थैंक यू बोला है किरण ने
किरण ओके सुनीता जमान का आसाम की ब्यूटीफुल बोला है थैंक यू दे ओमफ्राय जा पेन कार्डा हाय होनदों ना हाय पेन कार्ड ओमफ्राय सिंगेला गुड नाइट सॉरी गुड नाइट रे बाबा बाय बाय बोला है ओके गुड नाइट सिंगेल बाय बाय सुमित जा ऐसे सुटकी से नहीं बैठना मतलब सुटकी से दिख रहा है सुमित ने हेलो हेलो किरण किरण ने क्या बोला मैं भी आर्मी में हूँ इसलिए पूछा बोला ओ आर्मी है आपकी ओमफ्राय अच्छा जोबथाया जामानखो औ सना ओइ सना होनदों आरो ना औ ओमफ्राय बिकिया जामान होनदों मा गामि नोंसाना होनदों आरो ना जोंनिया मा होनो आङो सापागुरि आसामां मा होनो बिकि ओमफ्राय जा एनडियाव जामानखो हेल' होनदों आरो ना हेल' एनडि ओमफ्राय बिकासआ जामानखो बाजै मा ओंख्रि संखो होनदों आरो ना ओंख्रिया माबासो आगै बिकास बहलसो ओमफ्राय जा धर्मेन्द्र जामानखो हेल' फ्रेंड्स बोला है धर्मेन्द्र ने ओमफ्राय मनजया जामानखो आब' आङो साबस्क्राइबो बानायना होनोसै आब' आं आब' होनदों दे बानाय आगै थेंक इउ मनजय आगै गोजोननाय थाबोगोन दे बानायदो दे ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो गुड नाइट होनदों आरो ना गुड नाइट मिस्टार ओमफ्राय जा किरणा यस बोला है ओमफ्राय जा सुनीताया मा होनखो दूसरी वाली को दिखाओ अकेली तुम दिख रही हो दूसरा किधर है बोला है जोर जोर अच्छा दूसरी वाली कौन होता है खाना बना रही है दूसरी वाली कौन है ओमफ्राय जा बिरजना मा होनखो आब' सना जाखांबाय नामा होनदों ना जाथ'वाखैनो आगै बिरजन माबासो जोंना ओंखाम जाथ'वाखै आरो ना बिरजन आगैना जाखांबाय नामा ओमफ्राय जा जोबथाया मा होनखो नोंबो आर्मि बाजै सरि आंबो आर्मि बाजै होनदों आरो ना नोंबो आर्मि आरो ना सुमिता जा मा होनखो ओमफ्राय जा धनेन्द्रआ जा मा होनदों मा ओंख्रि जाखो होनदों ओंखाम जाथ'वाखै धनेन्द्र आगै माबा बहलसो आरो ओंख्रिया जा चित्राया मा होनखो हाय होनदों आरो ना हाय चित्रा किरणा जा मा होनखो अब आर्मी वाला बोलने के बाद में खुश नहीं बोला क्या मेरा आईडी नहीं सही है मेरा आईडी नहीं सही है बोला है मतलब आपका आईडी अब आर्मी वाला बोलने के बाद आर्मी वाला उसने ही बोला क्या मेरा आईडी नहीं सही है बोला मतलब क्यों नहीं सही है बोला किरण अगर मतलब देना है तो दे दो हेल्प करना है तो करो किरण अच्छा आर्मी बोलने से जय हिंद बोलना पड़ता है क्या ओमफ्राय जा मनजया मा होनखो बानायबाय आं आब' साबस्क्राइब होनदों दे थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय दे मनजय आगै एसआ जा मा होनखो फुजा नायाखै नामा आब' आरो नोङो अबेनिमोन होनदों फुजायाव थांथ'वाखै आगै एस आङो माबा आरोना आङो आसामनि आगै सापागुरि एस आगै ओमफ्राय जा अभिजितआ मा होनखो अखा जादों जेबो अखा हादों जेबो खोनाया बाजै होनदों आरो ना अखा हादों आरो ना जेबो खोनाया बिराद हादों नामा आगै अभिजित ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया मा होनखो अखा हानायखाय जाखांबायमोन आब' होनदों जाखांबाय आरो ना अखा हादों होनबा ना आदसा बिकिया जा मा होनदों बाजै आदा गैया नामा होनदों ओहो गैया आगै बिकि नों दा गैया ओमफ्राय राजा जामा हाय होनदों ना हाय राजा हेपि दुर्गा फुजा बोला सेम टु इउ राज
rasa mangga kor kor tumar mor kor asamot asam Bongaigaon रास ओमफ्राय जा नबीना मांगो कहाँ से हो बोला है मैं असम से हूँ असम नबीन रास ने बोला ओ बोला है राहुल जा हेलो बोला हेलो हेलो राहुल मनजया आब' नोङो फुजायाव दिनै थांगोन नामा होनदो ओहो दा थांला आगै मोना दाथ' मोनानाया मोनाबायानो दिनै थांला आगै मनजयागै ओमफ्राय जोंहा निजोमा मा होनगो मेथाइ खनदोंसे स्राय रोजाबना हरदो बाजै होनदों ना बाजै दे होनदों बाजै दे होनबाय आरोना नंगौ नामा होनदों ओमफ्राय सदा जा उन्दों ना किरणा जा मा होनगो मेरा मेरा से किरण मेरा सेव किया मेरा सेव किया क्या मेरा सेव अच्छा मेरा साफ किया बोला है मेरा साफ किया बोला ना मतलब आपको मतलब साफ किया कि नहीं क्या पूछ रहा है क्या किरण कुमार अच्छा आपका मेन आईडी होगा ना मेन आईडी से आया था ना किरण तो बता चल जाता ना ओमफ्राय जोंहा रासा मा होनखो फुजा जा नोंलाय होनबाय मा होनखो क्या बोला पूजा साबो नालागे पूजा साबो नंला पूजा साबो नी गिला बोला ना कि पूजा साबो नी गिला पूजा साबा मतलब जावानाय आजी मतलब खाली जाम रास बिर जामांखो जोबोद अखाल' हाबाय दं एबारावहाय होनदों बिराद अखा हादों आरोना होमबा बिरजन फंबाय सदा जा आब' सना होनदों ना आदसा सुपके ना मा होनो सर फंबायाबो इदिजोंसो आरोना नबीना जा मा होनखो आपका नाम क्या है बोला है अच्छा मेरा नाम विश्वकवि है ओमफ्राय बिजया जा मा होनखो नांलायबायलै बाजै नांलायबायलै बाजै सरि नायलायबायलै बाजै होनदोंना नायलायबायलै बाजै नोंनि एलबि नायबाय थानानैसो मोजां मोनग्रा जाबाय होनदों आरोना बिजय बसुमतारी थेंक इउ बिजय गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो क्या आप अपना फेस दिखा सकते हो बोला हाँ दिखा तो रही हूँ राहुल नहीं दिख रहा क्या ओमफ्राय जोंहा मैं तो मतलब फेस दिखा रही हूँ किरण नंबर को सेव किया है क्या बोल रहा है नंबर को सेव किया है क्या बोला है नंबर अच्छा नहीं आपने नंबर दिया ही नहीं है तो मैं कैसे सेव करूँ अच्छा नंबर को बोला है ना नंबर तो नहीं दिया है दिया रमान को पहले तो आईडी बोला था ना किरण आप नंबर बोला अच्छा अलग अलग बोल रहा है ना ओके दिया राजा अमान को आपका शादी क्या है आपका शादी क्या है आपका शादी क्या है आपका शादी में मेरा शादी हो गया है दियार मतलब मैं शादीशुदा हूँ सिजौआ जा फैलायबाय आं होनदों आरोना थेंक इउ सिजौआ दा गोजोननाय थाबाय दे मनजया जा मा होनखो बहाय जायो आब' नोंसिनि बेवहाय होनदों ना बङाइगाव नैबे जों थानाय खाथियावनो जायो आगै मा होनो ओरैनो मन्दिर खुलुमनायसो फुजा माने मेलाथार इदि जायालै बेयाव आगै मनजय फुजा गिदिर इदि जाया आरोना बेखिनियाव ओमफ्राय साइडआव जायो खोमा जोंबोथ' माबाफेराखै आरो ओमफ्राय जोङो कालिगावआवसो नायनो नागिरदों र' मेलाबो जायो नामा गाबोन थांनाय नायनो नागिरदों मनजय आगै ओमफ्राय जोंहा माख्राया मा होनखो मोखांखौ मोजां खिन्थाहर बाजै सना डिउटि थांनायनि सिगां नोंखौ नायना थांसै होनदों नोंगौ नामा डिउटियाव थांसै आरोना होमबा माख्रायाबो सोर जाखो रे माख्रायाबो
मोखांखौ मोजां खिन्थानांगौ आरो ना मोखांखौथ' देखायबाय थाखायो आङो मा होनो माख्रा फंबाय आगै ओमफ्राय जोंहा रितुआ मा होनखो सरि कि करी ओके की करी आशा इको करा नाय रितु जा सुनीताया मा होनखो दाल रोटी खाओ प्रभाव का गाना गाओ अच्छा दाल रोटी खाओ ओमफ्राय प्रभु का गाना गाओ अच्छा प्रभु का गाना नहीं आती मुझे सुनीता ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया मा होनखो फुजानि मेलाफोरावहाय बेरायहैयाखै नामा आब' नोंलाय होनदों बेरायहैथ'वाखै आगै दिनैसो सुरु जाहांदोंना फुजायानो बिरजन फंबाय ओमफ्राय थांगोन आरोना नायनि र' गाबोन फंबाय नोंलाय बेरायहैबाय नामा बिरजन फंबाय सुनिताया जोंहा मा होनगोन आसाम का लोग ज़्यादा सावल खाता है ना बोला हाँ खाता है ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो what is the secret of your beauty ओके मतलब मैं असम से हूँ तो मुझे मतलब राइस दाल पसंद है ओमफ्राय आयु रहाय अखा मोफ्लामलायबाय माथो थांखो गोमा जाबायसो र' फैलायबाय होनदों आरोना ओमफ्राय राहुला मा होनखो रियली यू आर सो बिउटिफुल बोला है थेंक यू भेरि माच राहुल ओमफ्राय जोंहा बिकिया मा होनखो साबस्क्राइब खालामबाय बाजै होनदों बिकि थेंक इउ गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा मा ओंख्रिया मा होनखो हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ आगै ओमफ्राय जोंहा दियारा मा होनखो ओंखाम जाबाय नामा मा ओंख्रि आगै ओमफ्राय जोंहा दियारा मा होनखो हामबाय होनदों आरोना हामबाय ओमफ्राय जोंहा मा ओंख्रिया मा होनखो बिके बाजै लाइक दा होनदों थेंक इउ आगै मा ओंख्रि आगै मुनजुआ जोंहा मा होनखो लाभ इउ बोला है सेम टू यू ओमफ्राय जोंहा जयतिया हे हाय बोला है हाय हाय कैसे हो बिदुरा जोंहा हाय बोला हाय हाय बिदुरा क्या खबर फाल ना बायदेव बोला ना क्या खबर कहा खबर फाल मोर बिदुर तो मतलब আপনার কেনেকুৱা ओमफ्राय जोंहा माख्राया मा होनखो देरा बाजै सना देरा बाजै सना मोखांखौ खिन्थारा प्लिज बाजै सना होनदो आंथ' देखायगासिनो ना होनदो ओमफ्राय बेदरा मा होनखो आइ बिदिनो बोला आइ लाइक्स क्या बोला ओमफ्राय जोंहा मनजया मा होनखो ए जोंनि बिथिं जायो आब' जायो आब' साफ्राकाटायाव फै आब' जा गिदिर जायो आब' फुजाफोरा होनदों साफ्राकाटानिमोन आरो नोङो ना मनजय आदसा मेला गिदिर जायो आरो ना होमबा आदसा नायनि र' मनजय आगै ओमफ्राय जोंहा सुनिताया मा होनखो आसाम में सबसे ज़्यादा फेमस क्या क्या चीज़ है बोला है अच्छा आसाम में सबसे ज़्यादा फेमस क्या चीज़ है क्या होगा रे ओमफ्राय जोंहा आकाफांस ने क्या बोला आई लव यू बोला है ओमफ्राय जोंहा गिरदारिया जोंहा मा होनखो इउ बोला मतलब इउ बिरजना मा होनखो जोंहा जोंनि जाय जेबो गैया आब' मेलाया होनदों मेला गैया आरोना बिरजन ओमफ्राय जोंहा थेर' आई लाभ इउ बोला थेर' बासुआ ओमफ्राय जोंहा
Kiteman ha Kidman aja hello bola hello Kidman Hero aja aman ke किस हुजूर कैसे हुजूर कबर मतलब खबर कैसा है बोला है क्या रे तीरो बिरजना मा होनखो अखा जोबोद खोरोमदों जोंनि जाय आब' आं ओंखारथ'नोसै दे आब' होनदो सना होनदो दे बिरजन फंबाय जोंनिखैबोथ' खोनादों आं एसे ओमफ्राय जोंहा मनजया गैया मा होनखो आब' आगै मोनहालाय होनदो गेलेदों आगै मा होनो सरि मनजय गेलेदों आगै लिंदों नालाय मादैसो लिंनांगोन आंखौ मनजय होनबा नोङो हेलो कौन है मेरे स्क्रीन में गाइस लोग महेंद्र आता बता अच्छा बता हेलो कौन है प्लीज कमेंट करो गाइस ओमफ्राय मनजय फंबाय मनजय बुंगोन आब' आगै मोनहालाय होनदों ना आगै मोनहा गेलेदों आगै फिसाज्लाखौ सोंदो नामा मनजय फंबाय ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया गुड नाइटसो गुड नाइटसो लानांसिगोन आं आब' सना होनदों ना गुड नाइट लानोसै आरो होमबा आगै नोङो दे बिरजन फंबाय अखा हासो गारदोंबा ना ओमफ्राय जोंहा गाजोल नुजाफैदों हेलौ बाजै होनदों ना हेलौ गाजोल आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै ओमफ्राय गाजोला जोंहा थिंथिवान आरो ना लाइक थेंकिउ गोजोननाय थाबाय गाजोल आगै हेलो मेरे लिस्ट में कौन है सासोनानै गेलेनाङा होननायखौ ओंखामबो फोरोंबावदोंसो अखाबो खोरोमदों आरो ना बिरजना जोबोद अखा खोरोमदों होनदों बिराद खोरोमदों आरो ना जोंनिखैबोथ' एसे खोनादोंआनो आङो मोफ्लामदोंमोन नै जोंनिखैबो ओमफ्राय मनजिया मा होनखो आब' नोंस्रा खयथाबा ओंखाम जायो होनदो ओंखामखौथ' जों बांसिनानो 10टायाव जायो आगै मनजय स्कुल थाबाबो आरोना 10टा साराय 10टा बिदि जायो बांसिनानो बिरजन फंबाय मा होनखो बिदिबाथाय आङो जोबोद गियो होनदों मबाइलखौ लानो गिनांगौआनो बांद्राय माबाबा बांद्राय मोफ्लामबा खोरोमबा मोफ्लामबाथाय लानो गिनांगौआनो गिनायालाय
माबा आसुगुर नांदों सोरनिबा नोंनाव मोनफ्रांगासिनो ना ओंखायनो माबादों लोलाय आंनो खोनोखोथां माबा मोनसे नायनोलाय होलाय बाबा होलाय क्यों हो अब तो बहुत आप दोगे ला खनसे लालाय माबा नायनो मैंने क्या बोला दुर्गा पूजा नहीं है घुमाइएगा क्या बोला है दुर्गा पूजा घूमना है क्या अमित भगवान के थाना तो कम दिक्कत दुर्गा पूजा नहीं घुमाएगा क्या घुमाएगा क्यों नहीं घुमाएगा उम्मीद अच्छा अच्छा दुर्गा पूजा नहीं घूमेगा क्या हाँ मतलब जाऊंगी पूजा में कल जाऊंगी आज नहीं उम्मीद ओमफ्राय जामुन जाया मा आंखो आब' हो साफ्राकाटायाव फैथार आब' सना फुजायाव बेवहायनो बांसिन गिदिर जायो होनदों साफ्राकाटायाव आरोना मोनजायाखै अबे साइडआव जायो माबा मा होनो मनजय फंबाय साफ्राकाटायाव जेनेबा अबे जराव जायोबा नारै बाजार मा होनो बाजार जाग्राखैनो जायो नामा ओमफ्राय जा किरणा आप मैसेज नहीं किया हाँ आप मैसेज नहीं किया बोला मतलब मैं क्यों मैसेज कर मतलब मैं क्यों मैसेज करो नंबर ही नहीं है क्या क्या बोल रहा है रे किरण ओमफ्राय जा बिरजना मा आंखो बाय बाय आब' सना गाबोनफोर दिन मोजां जाबा जोबजासिम सापर्ट खालामगोनसै आं आब' होनदो दे मा होनो बिरजन फंबाय दे बिराद मोफ्लामदोंबा अखा हादोंबा जेबो नङा दे बाय बाय दे मेदाम आंखो बाबा प्रियेन मा जाय नों बाबा प्रियेन मा प्रियन को बाबा प्रियन मा जायो नों मोफ्लामदोंथ' आरो आयु इधर फै मा होनो इखौ लाइटनिं हो रहा है ऊपर में लाइटनिं प्रियन
lightning ओमफ्राय Umi ज्यादा समझ में नहीं आ रहा गया क्या lightning होनाय रे मनजया मा होनदों आब' बेवहायनो जायो बाजार गेजेराव थिंनो आच्छा बाजार गेजेरथिंनो आब' सना होनदों बाजार गेजेरथिंनो आरोना आच्छा ओमफ्राय आसिगाहाय होनदों ना हाय आसिक कैसे हो सोर मबाइल गोमाखो गाखो जा अखा हायाखै नामा बिमा होनदों अखाया खोरोमदों मा होनो गाखो दसे हरलाय माबाखौ दसे हरलाय आयौ आयौ बावगोन ओइ र' लाय बिदिनो फ्लाट थांदों आखाय माबायाव हमदों से जालायलांबाय हिनजाव गैयै मानसिया अखा हाबा बोरैबा मोनो बालनि नै आंबा माबा माबि सानफ्लांना बोरैबा मोनबाय होनदों नंगौ नामा गाखो जारलालै ओमफ्राय दिना जोंहा लाइक गानदों थेंक इउ जोंहा अनजन ना जोंहा मा होनखो बिसु मा टिमि कसर जाखोहाय नि होनदों ना बिश्वकर्मा टिमि नि होनदों ना आच्छा बिश्वकर्मि होनदोंमोन खोमा आरो नोङो बिश्वकर्मि होनदोंमोन खोमा हाय अनजना ओमफ्राय भइस बोला है भइस दे दिया है दिना अन आरो ना थेंक इउ सोर लाखोहाय क्या ये बोलो फ्रेंड बोल नुदोंना क्या करता है ओमफ्राय जोंहा बिश्वजितआ हाय होनदों ना हाय बिश्वजित ओमफ्राय उमेदा मा होनखो ड्रेस दिखा ना बिके बोला अच्छा ड्रेस तो मेरे लिए लेके नहीं आया फ्रेंड के लिए लेके आया है प्रियन को जोता मतलब जोता दे दिया ड्रेस दे दिया ऐसे ही लंपेन्ट ओमफ्राय जोंहा दिना मा होनगोन नोंखौ बिश्वकर्मासो बुंदों किउदोंखि होनदों ना औ माने बर'आनो जागोन बियो ओमफ्रायो माबा लिरदों आरोना गावहा ओमफ्राय जोंहा
ओमफ्राय मा होनखो the end आंना मा जाखो हो होनदों माने महराना मा जाखो नोंबो गरमबा ओमफ्राय जा आसिका जा मा होनखो नाइस हाउस बोला है अच्छा SB होनखो सॉरी होनदों ना नंगौ नामा सॉरी से कैसे होगा रे SB भाई सॉरी बोलने से क्या होगा होनदों ओमफ्राय जा बिस्वजितआ इदि हरबाय आरोना उमिदा मोनखो मेरे लिए भी कुछ लिखने आता मेरे लिए कुछ नहीं लेके आया सॉरी लिया क्या नहीं लिया क्या वाला है और नहीं लिया है ओमफ्राय जोंहा SB मा होनखो आब' ओंखि सरि होनदों अपि मानो सरि बुंखोबारा फंबाय दालाय ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो अखा हाबा बेलासो अखा हाबा बेलेगसो सानखायो आं सिख्ला समावनो माबायदि सानोमोन बिमा होनदो गाखो होनदोंसो नामा होमबालाय आं हमनो हालाहाय गाखोखौ होनजाना हौवा बोरै जाखो बोरै जाखोहाय गाखो बर'आ आं हमनो हाला हौवा जाखोना हिनजाव जाखोसै आं हमनो हालाहाय ओमफ्राय जोंहा मनजया मा होनखो आब' नों फैगोनखौ आसा थाबाय होनदों आच्चा फुजायाव ओमफ्राय साफ्राकाटायाव आब' सना होनदों थांगोन आगै टाइम मोनबा मनजय बेरायनो नायनो थांनि र' ओमफ्राय जोंहा SBया मा होनखो आब' आंनिखौ नायदो प्रफाइलाव थुना माने मानो चेन्ज जाबाय आच्चा फुजानिखौ नामा फुजानि भिडिअ नागारबाय नामा SB आगै माथो र' दा नायगोन आङो प्रफाइलाव मानो थुनो थिनगोन ओमफ्राय लेट जाबाय आब' होनदों SB आगैया लेट जाबावो आरोना बै सदा सोरनिमोनलै आइडिया सदा नोंनि नङा नामा आरो SBनि SB आगै नोंनि नङा दालाय नामा ओमफ्राय दि नामा आंखो अखा गाज्रि मोनफ्लांदों किउट ओंखि अकेया मा होनखो अकेया गाज्रि मोनफ्लांदों किउट ओंखि होनदों ना अकेया गाज्रि मा अके आं बुजियासैहाय होनदो उम्मीदा मा होनखो तो तेरे लिए ऑर्डर दे रहा हूँ तो तेरे लिए ऑर्डर दे रहा हूँ फ्लिपकार्ट में तुम्हारा एड्रेस दे दो बोला है ओह माय गॉड मेरा एड्रेस चाहिए दे दूंगी होनदो आरोना उम्मीद देबो बोरमा ओमफ्राय जोंहा दे नामा आंखो अके गाखोआ हौवासो दे बिके होनदो आरो हौवासो माथो हिनजाव सिख्ला समाव साननाय लिरनाय बे आं हमनो हायाखैना गाखोना हौवाना हिनजाव गाखोसो मा आंखो नामखौ हासदांग्रि लाबो बिमा होनदो नामखौ हेसदांग्रि लाबो बिमा होनबाय हेसदांग्रि बुजिस्लाबासैहाय आंहा मा होनखो हासदांग्रि ओमफ्राय SB आगैया नायब्रा आब' होनदों आरोना आच्चा र' नायनि र' SB ओमफ्राय आंनि आब' होनदों नोंनि आब' प्रफाइलाव थुना नायनांगौ नामा रुको देखाहो ओमफ्राय बिरफाङा जोंहा मा होनखो मा ओंख्रि जाखो मादै होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै आगै ओंख्रिया माबासो जोंना मा होनो बहलसो बिरफां आगै ओमफ्राय जोंहा बिजया मा होनखो अखा होनदों आरोना अखा होनदों अखा हादों नामा होनदों ओमफ्राय जोंहा मनजय आगैया मा होनखो दे आब' दोनथ'नोसै गुड नाइट होनदो दे मनजय फंबाय गोजोननाय थाबाय दे सापर्ट होफैनायनि थाखाय आगै गुड नाइट दे ओमफ्राय जोंहा बिस्वजित गाखोआ सोरां आंखो
vice vice sera ang hoन्दों आरोना vice sera ang माथि SBI गैया मांखो नाय हो नोंबो बहलसो होनो फोरलाखौ आब' होनदो बहलसो होनो SBI आगै मा होनो फोरलासो होनो नामा ओमफ्राय जा बिरफाङा मा होनखो मोखांबो खिथिया मादै होनदों ना मोखांखौथ' खिथिगासिनो आगै बिरफां होनदों SBI आगैया गाखो खावग्रा आसोल होनदों ओमफ्राय ओरैसो आरोना गाखो खावग्रा आसोल होनबाय ओमफ्राय जा सोमखोरा मा होनखो नोंखौ नुवाखै आब' होनदों आंखौ नुवाखै आरोना सोमखोर आगै ओमफ्राय SBI आ मा होनखो क'क्राझाराव फोरला होनो होनदों क'क्राझाराव फोरला होनो आरोना फोरलाखौ होनोदां सोरबा होनोदांहाय ओमफ्राय दिना मा होनखो अच्छा मैंने कंग्रेचुलेसन SB ब्र बोला है कंग्रेचुलेसन हरबायलै नोंखौ दि ना मा होनो SB आगै माबा आच्छा बेखायनो नायनो थिनदों आरो इयो र' दे बेखायनो नायनो थिनगासिनो दङ र' 1 मिनिट बेखायनोथ' हमनो हाबाय दे आं आगै ओमफ्राय अमितआ मा होनखो हो सुनो दुर्गा पूजा फदर रहे हैं अपने लोग का गिफ्ट देना मत भूलना नहीं तो जिंदगी पर याद करते रह जाओगी ऐसा होता है Oh my God अमित हाँ दुर्गा पूजा में मतलब सब देता है गिफ्ट ओमफ्राय SBI मा होनखो प्रफाइल इयर नायदो होनदों नायनि दि एन थेंक्स बोला है दि एन खौ थेंक्स होबाय आरोना जोंहा SBI गैया SBI जा मिनिखौनो गाबगोजै ओमफ्राय मा ग'खो होनदो बिरफाङा जोंहा मा होनखो मादै मा गामिनि होनदोंमोनलाय होनदों आरोना आं आसामनि सापागुरि थायो दे आगै बिरफां ओमफ्राय जोंहा DNआ मा होनखो SB ब्र वेलकाम होननानै हार्ट हरदों आरोना ओमफ्राय सोमखोरा मा होनखो आब' बिनानाव दंना गैया होनदों बिनानावा दङ होनदो सोमखोरा आगै होनदो गाखोआ जोंहा मा होनखो अखा हाबा गोजांनाय समाव हिनजाव थाबा कम्बल जोमलायनो नाङा आं बिमा होनदों ना बिदिसो आरो होमबा नोंहा जारलाहाय नोंजोंबो गाखोबो र' आच्छा ओमफ्राय जोंहा SBI आ मा होनखो माथो जोमनाङो होनदों आरो SBI आ जोंहा मा होनखो आसामनिसो होनदों आसामनिसो नोंबो आसामनि नामा SBI आगै आयु आसामनि नोंबो आसामनि आरो DNआ मा होनखो बिरफां चिरां सापागुरि होनदों आरोना जोंहा DNआ आच्छा DNआबो खिथाबाय आरोना आच्छा ओमफ्राय जोंहा SBI आ मा होनखो नोंसो सोमखोरनोबा बिनानाव दंबा बिनानाव दंबा आब' होनदों सोमखोरनोबा बिनानाव दंबा आब' होनदों आरोना बिब'सो दं दा SBI आगै बिनानाव गैया होनदों आरो ओमफ्राय जोंहा मा होनखो बिस माबा होनखो जोंहा views ना views ओके मांगा show your face बोला है show your bisa जाहायबाय नों ओमफ्राय जोंहा अबे मोनलाय नोंना आच्छा
rồi deh sona beramrai सोमखोरागे zaman ke सोमखोरागे आंबो चिरांनि आब' बिजनि पानबारि होनदों नंगौ नामा आतसा पानबारि मा गामिलै सोमखोर ओमफ्राय जोंहा मा होनखो डिएनआ मा होनखो बिस्ट हा मिनिट आरोना ओमफ्राय जोंहा एसबि आगैया मागो कंग्रेचुलेसनबो होना कंग्रेचुलेसन होननो बावदों आंहा मेसेजाव हरगोन ना गाबोनहाय नायनानै आं दा नुवाखैनो ना एसबि आगै बिदि जायो नामा गोथांनो सोरबा ओमफ्राय मा होनखो बोहोना माबो होना माबायदि बिब'ब्रा ओरैसो आरोना आदसा आंहा मेसेजाव आराम हरगोनब्रा एसबि आगै आंहा नुवाखैनो ना नोंखौ कंग्रेचुलेसन होनो दे कंग्रेचुलेसन एसबि आगै जारलाहाय ओमफ्राय जोंहा अमिता बिक्सर देही कोई लिखा हो तो मुझे भी में कोई की वन पेन अच्छा और वन सिक्सर वन बिला दो और घूमने ले 500 रुपया है भिखारी दे दो भिखारी को अच्छा हम तो मतलब पूजा में जाते हैं तो मतलब ऐसे रास्ते में मतलब बैठा है ना इसको तो हम ऑलरेडी देता है हमें पूजा में नहीं हाँ समझ में आया आपको देना है वो भी समझ में आया और फिर मैंने दूसरा बात बताया आपको भी देना है वो समझ में आया है ओके देखती हूँ मैं अमित पूजा तो शुरू हो गया ना आज से शुरू हुआ है ना पूजा अमित ओमफ्राय जायु aman ke I love you bahasa Isponan berna जायु basua ओमफ्राय dia aman ke SB bro na mini dar na man mini ke ihande ओमफ्राय SB aman ke बिब'सो जाफिनलायबाय दाना ओरैसो आरोना SB आगैया ओमफ्राय NS जामान के आब' दिनैसो लाइभ नुदों होनदों दिनैसो नुदों आरोना आगै दे गोजोननाय थाबाय होनबालाय दे NS आगै सोमखोरा मांखो मानास्रि बाजारनि आब' होनदों मानास्रि बाजारनि आरोना मानास्रि बाजाराबो बेखौ नुनो मोनबा होनदों आरो ओमफ्राय नों बिजिनिनि आरोना होनबा सोमखोरा ओमफ्राय जोंहा गाखोआ मांखो बिमा माथो नों बिमा माथो नों आंनोनो नोंनि गामिखौ खोन्थायासै नोंलाय होनदों आरोना गामिखौथ' खिथाखाबायना आङो गाखो ओमफ्राय गामिखौ खिथाबायमोन ना आङो खोनायाखै नामा खिथानो गाखोआ ओमफ्राय एस आगैया मा एसबि आगैया मा होनखो गामिया जोंना बिजनि गाखो ओमफ्राय आं माबा थायो आरो साफागुरि थायो एसबि आगैया जोंहा मा होनखो 1K जाबायलै आब' हा ओरैसो आदसा 1K जाबाय 1K ओहै ओरैसो बारे जारलालै नोंजोंबो बोरै आरो नोंहा होनदो दे मोजां जाबायना कंग्रेचुलेसन दे एसबि आगै ओमफ्राय गाखो मा होनो NS ब्लग I love you माइ होनबाय आरोना NS ब्लग I love you माइ होनदों आरोना जोंहा गाखोआ ओमफ्राय एसबिआ मा होनखो गाखो बर' आसामनिसो होनदों ओमफ्राय आरबिन्दाया मा होनखो नाइस होनबाय आरोना थेंक इउ एसबिआ मा होनखो मेगन फारसे देखायना एलबि होबा नायबाय मेगना फारसे नुजायोबा मा खालामनो आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो हेलमेटसो हमनो नामा रा होनबालाय होनदो
एलबि होबा नायनो बायो होनबाय ना गैया जा अके ओमफ्राय दिया ना मा होनगोन एसबि ब्र आंखौबो 1K खालामदो दे होनदो हा मिनिट आरो ना जेबो बुरजा नांखागोन दिनाथ' ना दिना सोर जाखो जोंहा होनदो ओमफ्राय बिरफाङा मा होनखो आसामाव अखा हादों नामा मादै होनदो आरो ना आं मोनथियाहाय आसामाव हादोंना हायाखै बिरफाङाखै ओमफ्राय नों बबेनि जाखो होनदो आरो ना आसामाव ओमफ्राय जोंहा दिनेश ना क्या बोला है क्या आपने मुझे याद किया बोला हाँ बाबा याद किया है रे बाबा दिए ना मा होनखो एस बि होनना मिनिदो आरो ना एस बि आ दि एन जागोन ब्र होनदो आरो ना जागोन ब्र जालायथारबाय नै जोंहा माबाया एस बि फंबाया एस बि आ मा होनखो गाखो गाज्रि खोनायो नामाया ओरै खोनायो नामा सोलै होनदों गाज्रि नामायासोलै होनदों आरो ना खोनायो नामासोलै ओरैसो आरोना जोंहा माबाया एस बि आगैया ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो बिजनि फानबारिनि सा सानजा जायो आब' जोंना होनदो आरो ना बिजनि फानबारिनि सा सानजा अबेनि होमबालायनो सा सानजाबा साहा ओमफ्राय सानजा हाबा गोबाव साननांगोन र' आगै सोमखोर साया थाबाय ओमफ्राय ओरैहाय सानजा होनदो सानजा मा गामिबा होनदो गाखाजा मा होनखो नोंनि एलबि नोंनि एलबि नायनायनि नोंखौ माबायदि अनो होगोन नों आंनो नोंनि एलबि नायनायनि आंखौ माबायदि अननाय होगोन नोङो आंनो होनदों आरो ना माबायदि अननांगौलै मा होनो गाखो माबायदि अननाय नांगौ आरो ना गाखो फंबाय लिरनायानो अननाय जायोना होनदो सना होनदो एदिया होनना जामांगो एस बि मेगन थाइसे फाग्लासोहाय गोजौ थिखोबाय आङो दे होनदो एस बि थांखो मेगन थाइसेल' एलबि होनाया आंनि अर्डारसो हा आच्छा नंगौ नामाब्रा बेबायदि होनाबो नंगौ बायदिला एस बि आगैया नोंगौ सानथारनोसै ओमफ्राय एस बि आगैया मा होनखो हेलमेट हमदो होनबा आब' होनदो र' आङो हेलमेटखौनो हमनांसिगोन आरोना ओमफ्राय जों गाखोफुंबा हाब बिजिनि मा गामिरा होनदो बिजिनियानो आरोना गाखो नोंलाय अबेनिब्रा गाखो खिथानालाय ओरै खिथागोन आङो होनदो आरोना ओमफ्राय मा होनो मेगन थाइनैबो खोबनोसै होनबालाय होनदो एस बि आगैया दि एन ओरैसो आरोना दि एनआ जोंहा गाखो होनदो आरोना दि एनआ जोंहा मानगो एस बि होनना मिनिदों अमितआ जोंहा अगर कोई दिवाली देख रहा है तो मुझे बङाइगाव टाउन में दुर्गा पूजा दिखाना कोई कोई दिल वाले इंसान है क्या ना ऐसे बोल के रो रहा है क्या दिल वाले ओके ओके दिखाऊंगी दे अमित रना मत ओमफ्राय जा रकेना हेल' होनदों ना हेल' रकेन ओमफ्राय जा सानजोराङा मा होनखो मा गामि नोंसिनिया आब' होनदों ना जोंनिया मा होनो सापागुरि आसाम सापागुरि आगै आसाम होनबाथाय ओमफ्राय जोंहा मा दानो एसेबा गैया नामा सोलायसो होनदों मोजां फरायाबो आच्छा नामा सोलायसो होनदां मोजां फरायाबो होनदों ना नामा सोलायसो होनदां मोजां फरायाबो होनदों नाम सोलाय ओमफ्राय जोंहा मा होनखो मा गामि सोंदोंमोन ना सानसोराङा गैया आङो मा होनो आं सापागुरिसो दे थायो आङो सानसोरां आगै ओमफ्राय जोंहा एस बि आगैया गाखो माबायदि अननाय नांगौ एसे फोरमायदो ओरैसो आरोना औ माबायदि अननाय नांगौ एसे फोरमायदो एस बि आगैया सोंबाय आंबो सोंबाय खिथादो होनदो सोमखोरा मा होनखो आब'आ माबाफोर
job mawo nama bonde जेबो job मावालै आगै आङो सोमखोर आगै DNA जा मा होनगोन SB बारा मोजां मेन नायस्लाबा बे औ आं नायस्लाबखायाबो होनदो मा होनो माखौबा ओमफ्राय जोंहा नायस्लाबा माने मा होनदो दिपेना जोंहा मा होनखो आब' मा ओंख्रि जाखो होनदों ओंखाम जाथ'वाखैलै आगै दिपे ओंख्रिया माबासो बहलसो आरोना ओमफ्राय सोरबा फोरला होनो होनदों नामा ओमफ्राय SB आगैया मा होनगोन आब' आङो कमेन्टखौ मोजां फरायाबा गाबो आरोना गाबबावबाय आरोना गाबना दं होनदों आरोना गाबदों आरोना गाबना दं मानो गाबखो आदसा बिदिसो होमबा दे र' ओमफ्राय जोंहा DNआ मा होनखो SB बे गाखो ना SB बे गाखो कमेन्टखौ आं थिखिनिसिम गाखोगोनसो हा होनदों आरोना मोजां गाखोमोनगो SB आदा हरनि नामसो SB आदा हरनि नामसो दोनग्रायानो दोनबायबा मा खालामनांगौ आं मालाय ओरैसो आरोना जोंहा गाखोआ आयो जारलाहाय फुजा र' गाखो आगै होनदो आरोना फुजा होनानै दोननाय ना मानाय गाखोखांबाय आगै फुजा होनानै दोनदोंबाथाय सेस जायो होनदो ओमफ्राय जोंहा SBआ मा होनदो आसामल' होनहर आब'नो औ माने आङो LBआवबो दा बुंनो हालाना आसामखौ मानो होनो ओमफ्राय जोंहा ट्रेन ट्रेंगुलारा मा होनखो आं खासि खथ्रानि होनदों ना ट्रेंगुलार अके खासि खथ्रानि आरोना ओमफ्राय SBआ गाखो बर' थास' बिबार फिसाय होनदों आरोना जोंहा सोर जाखो आंथ' सिनायानोलै गाखो फंबायखौ होनदों अमिता आङो दुर्गा फुजा नायना मसुंगनि थांखा अच्छा समझ में नहीं आ रहा दुर्गा पूजा नायनो मोजां मोनो नामा ना बोला ना दुर्गा पूजा देखने के अच्छा लगता है ना दुर्गा पूजा देखने के लिए गया है समझ में नहीं आ रहा दे सानस्रिया जोंहा मा होनखो नोंसिनिथिं दुर्गा फुजा जाया नामा आब' होनदो दुर्गा फुजायाथ' मा होनो मेलायाथ' जों थानाय खाथियाव मेला जायानो सानसोरां आगै आं दा जेराव दं आरोना ओमफ्राय जायो खोमा एसे साइडआव आंबो मिथियानो ओमफ्राय गाखोआ मा होनदो अखा हानायाव उन्दुनायानो आलादा मजा होनदों आरोना आदसा बिदिसो होमबा DNआ जा गाखो होनदों आरोना गाखोनानै दिनायबाय देरहासारा जोंहा मा होनगोन हेलौ बाजै आंहा दासो होनदों आरोना देरहासारा गैया थेंक इउ जेबो नङा दे आगै देरहासार SBआ जोंहा मा होनखो गाखो बर' हामा फंबाय बर'सो होनदों आयु मबाइलासो नै आयै ओमफ्राय देरहासारा गेट होनबाय जोंहा SBआ गैया बर'सो होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो DN साल्टे DN साल्टे बैनी होनदों आरोना बेनी ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो हा बिके बोला है ओमफ्राय अमिता क्या बोला पूजा देखना साता हूँ बोला है मतलब पूजा होता है ना उधर पे ना उम्मीद देव वर्मा मेला होता है क्या बहुत बड़ा देव वर्मा ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो SB ओनलि कमेन्ट बोला है गाखोआ मा होनखो SB ऑनलाइन कमेंट बोला है ओनली बोला ना ओनली अच्छा कॉमेडी बोला ओनली कॉमेडी बोला है SB ऑनलाइन ओनली होनखो ना ऑनलाइन
only comedy होनदों हा ना ओमफ्राय DI ना जा मा होनखो only गाखो जा DI ना मा होनखो गाखो हाइड खालामजागोन कमेन्टआ सोलाय होनदों आरोना ओमफ्राय हाथारा ओमफ्राय जा SB आ मा होनखो आयै मबाइला होननानै गाबदों आयै मबाइला होननानै गाबबाय आरोना मा जाखो मबाइला हो हो आच्छा मबाइला खांग्रांदों आंना होनदों आरो देरहासारा मा होनखो मा जाखो बाजै होनदों आरोना मा जाखो बाजै जेबो जायाखै मबाइला खांग्रांदोंमोनहाय होनदों आं स्टेनाव दोनदोंमोन ना ओमफ्राय जा जिदा मा होनखो आइ लाभ इउ बर' गार्ल बोला बर' गार्ल अके थेंक इउ होनदों आरोना ओमफ्राय जा अमिता मा होनखो हा देब बोरमा बिके बोला आच्छा अमित सरि गाखो जा मा होनगोन DN हामा फंबाय बिनि हो बेनि बिदि होनदोंना आच्छा बिदि होनदों आरोना हामा फंबाय बिदि होनबाय ओमफ्राय जा आच्छा र' DN हामा फंबाय बिदि होनदों ओमफ्राय जा SB आ मा होनखो गाखो बर' डु नट राइट बेड कमेन्ट होनदों आरोना SB आगैयाबो ओमफ्राय जा अह देरहासारा मा होनखो मा ओंख्रि बाजै होनदों ओंख्रिया जोंना बहलसो देरहासार आगै ओमफ्राय राजेना हेलौ होनदों आरोना हेलौ राजेन SB आ कमेन्ट फरायलायबावो बा होनदों बा ओरैसो आरोना दे ओमफ्राय जा अबिकाया हाय होनबाय हाय अबिका ओमफ्राय जा SB आ ओमफ्राय जा SB आ दा हामा सार होनदों ना अमिता मा होनखो ना जों खारदि सारिदि बिके बोला रे जों ना जों सारिदि ओमफ्राय जा राजा रजनिया जा मांगो रजनिया मा त्रिपुरा से हूँ मैं त्रिपुरा से हूँ बोला है त्रिपुरा से है ना आप ही थैंक यू मेरी लिस्ट में आने के लिए रजनी देबो वर्मा ओके SB आ जा मांगो गाखो बर' बिब' दंना गैया होनदों आरोना बिब' दंना गैयानो आरोना SB आ सोंदों गाखो जा देरहासारा मा होनखो जाखांबाय नामा आबाजै होनदों आरोना जाथ'वाखैनो आगै देरहासार मा होनो ओंखामखौ जाथ'वाखै आरोना ओमफ्राय नों जाखांबाय नामा ओमफ्राय DN आ माखो गाखो LB आव रायलायनो फैदोंना मोजां रायलाय LB आव रायलायनो फैदोंबा मोजां रायलाय ओमफ्राय रायलाय नङाबा खामानिखौ मावनो गोनां जागोन होनदों आरोना DN आ जोंहा ओमफ्राय जोंहा देरहासारा मा होनखो अखा हादों नामा बाजै होनदों आरोना अखाखौ आङो दायो मिथियागै दहाय हादोंमोन दे खिन्थु फुङाव देरहागै ओमफ्राय जा SB आ मा होनखो DN थै गरम होनदों आरोना ओमफ्राय जा गाखो मा होनखो SB सार नंगौना आं नंगौ नोंना नावा आंनिसो हरगोन ना हरा सार होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सन्जुआ हाय बाब' होनदों आरोना हाय आगै सन्जु ओमफ्राय SB आ मा होनखो ओंख्रि ओंखाम सुथाब जोबलायनाय LB होनसैलाय नामा दोन मा होनखो दिनहैबो आब' ओंखि होनदों आरोना र' आगै मा होनो नायनि दसे दे होनदों देरहासारा मा होनगोन आं जाखांबाय बाजै होनदों आरोना आच्छा जाखांबाय आरोना मा ओंख्रि जाखो आगै देरहासार जिदा जोंहा मा होनखो हाय साका देखा हाय सक्कल ओके हाय सक्कल दिखा वन ना हाय सक्कल दिखा बोला है सक्कल दिखाना है होनदों ओमफ्राय SB आ मा होनखो गाखो बर' गैया होनदों आरोना गैयानो होनदों ओमफ्राय जा DN आ मा होनखो गाखोनि कमेन्टखौ गासिबनिबो LB आव सानसेबो मोजां नुखाया आं होनदों आरोना सासेनिबो LB आव मोजां नुखाया आं होनबाय जा DN आ ओमफ्राय जा सन्जुआ मा होनखो होनदों आरोना ओमफ्राय मिजिं बर'आ आइ लाभ इउ सना ना
I love you Sona बोला है गाखोमोन के DN बैनाय मा ओंख्रि जाखो नोम्ब'आ माबोरै दं होनदों आरोना DN अके ओमफ्राय जोंहा माबाया मोनगोन देरहासारा आलु दाउसोलै बाजै जेबो गैया टेस्टियानो लायाखै देरहासार ओमफ्राय जोंहा मोनगोन गोबिना जमन गोबिननि बोला है हेलो हेलो गोबिन कैसे हो ओमफ्राय जोंहा SB आगैया मानगोन नो फेस जिट अनलि शेडो ओके बोला है ओमफ्राय जोंहा SB आ मानगोन DN सालथे सेसलै ओरैसै आरोना DN सेसलै ओरैसै ओमफ्राय जोंहा गोबिन ने क्या बोला है योर स्पीक इन हिंदी बोला ओके थैंक यू मेरी डिस्क्रिप्शन में आने के लिए गोबिन ओमफ्राय गोबिन क्या बोला व्हेयर आर यू फ्रॉम बोला मैं आसाम इंडिया से हूँ गोबिन ओमफ्राय गाखोआ मा होनखो DN माला नोंनो नायलायखो आंखौ नोंलाय होनदों ना DN माला नायलायखो होनबाय गाखोआ देरहासारा मा होनखो फुजा जायाखै नामा बाजै नोंसिनिथिं होनदों फुजायाथ' मुर्ति खुलुमहैयो आरोना आगै देरहा बाट माबा मा होनो मेला इदि गिदिर जानाय आं साइडआवबो जायो नामाथाय आं मिथिया आरोना ओमफ्राय थालिगावआव थांफेरनाय जायाखैना ओमफ्राय थालिगाव एबार एसे मेलाफोर जागोन नामाथाय नायनो नागिरदों आरोना गाबोन र' मा जायो थालिगावआव थांनो नागिरदों गाबोन देरहागै ओमफ्राय जिदा जोंहा मा होनखो मोजां अच्छा मजां क्या होता है सिस्टर मतलब मजां माने अच्छा है अच्छा मजां अच्छा है DN मा होनो गाखो नों आंनि बिब' नोंनि नोमासो गाखो हाहा होनदोंना आच्छा गाखो आंनि बिब'आ नोंनि नोमासो गाखो होननानै मिनिदों माबाया DN आ ओमफ्राय जोंहा पुनोमा हाय होनदोंना गुड मर्निं पुनोमा गै मा ओंख्रि जानायमोन होनदों ओंख्रिया ओंखाम जाथ'वाखै ओंख्रिया बहलसो दे आगै पुनो गोबिना क्या बोला है आई एम फ्रॉम राजस्थान बोला है और राजस्थान से है आप थैंक यू वेरी मच मुझे मतलब सपोर्ट करने के लिए राजस्थान से मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जोंहा पुनोमा ब्लू होलाय होनदों ना आच्छा ओमफ्राय जोंहा हेपि पुनोमा हेपि दुर्गा फुजा होनबाय सेम टु इउ पुनोमा गै ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो हेलौ पुनम होनदों आरोना जोंहा बिकासआ DN आ आङो नुयै गैया नोंनि बे गाखो आइडिखौ हाहा होनदों आरोना जोंहा बिकासआ मा होनदों मा खबर होनदों आरोना जोंहा बिकासआ पुनमखौ सोंबाय नामाब्रा बिकासआ गै ना आंखौसो सोंखागै बिकास आंखौ सोंदोंबा मोजांथ' आंनिया बिकासआ गै ओमफ्राय गाखोआ मा होनखो DN फाग्ला जाबाय नामा नों होनदों आरोना ओमफ्राय अमितआ मा होनखो नोंनि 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 मोननैमोन मोजां नोंनि मोननैमोन मोजां गला मोननै मोजां अमित मोजां खबर मोजां ओमफ्राय देरहासारा मा होनखो जाफा हैजा दासो मा होनखो आगैया जाफा हैजागौमोनलै बाजै गाज्रि मोनाबा हाहा होनदों आरोना नोंगौ नामा अबेनिमोनब्रा नोङो बावफिनलायबायसो लेंना होनदों आरो देरहागै ओमफ्राय जोंहा DN आ ना माबानिखौनो ओमफ्राय जोंहा DN आ मा होनखो गाखो होनना मिनिदों आरोना DN आ ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनदों DN भाइराल जासिगोन नामा आं होनदों आरोना भाइराल जासिगोन नामानो गाखोआ DN सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा प्रसेना जोंहा मा होनखो व्हाट आर यू डूइंग बोला है इंग्लिश
what are you doing बोला है मैं कुछ नहीं कर रही हूँ रे अभी मतलब मैं एलबी दे रही हूँ प्रोसेन जब प्रोसेन मान के हिंदी नहीं आता है बोला मतलब किसको नहीं आता अच्छा आपको नहीं आता क्या प्रोसेन ना मुझे बोला है मुझे नहीं आता हिंदी थोड़ा थोड़ा आती है प्रोसेन ओमफ्राय बिकासआ मा होनखो ए बाजै पुनमखौ सोंदोंमोन आं होनदों आरोना पुनमखौ सोंदों आरोना आगै दे पुनम नोंखौ सोंदोंमोन ना बिकासआ मा खबर होननानै ओमफ्राय जोंहा देरहासारा मा होनखो मारै बावो मारै बावोरा बाजै नोंलाय होनदों ओमफ्राय जोंहा आदसा बैथ' बिब'सो लिंदों आरोना माबानियाथ' बिब'सो लिंदोंमोन नालाय बेखौनो सानफ्रांदोंमोन दे आं आगै ओमफ्राय जोंहा मा होनदों मारै बावो होनबाय गाखो मा होनखो दि एन लों मा होनखो लोंनोबा फै हिमालया आदसा गाखो मा होनखो दि एन लोंनोबा फै हिमालयाव होनदों आरोना गाखोआ आदसा ओमफ्राय जोंहा देरहासारा मा होनखो आं चापागुरिनि होनबा होनदों आदसा बेंटलनियामोन नामाब्रा देरहासारा गैयालाय ओमफ्राय जोंहा चापागुरिनि होनबा होनदों आरोना आदसा सरि आं सेरफांगुरिनि होनबा होनदों आरोना सेरफांगुरिनि आदसा सेरफांगुरि अके ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो बाजै अय बाजै सोर फरायफादों नोंजों होनदों आरोना बाजै बाजै मोदाय होनदों आरो ओमफ्राय दिएना मा होनगोन दैथुन दैमारि गाखो होनदों आदसा ओमफ्राय जोंहा मा होनखो देरहासारा मा होनखो खोन्थाजाबाय आं खनथाम जाबाय आं खोन्था हरनाया होनदों आरोना सेरफांगुरिनि गोसोआव लानोसै दे देरहासारा आगै दे ओमफ्राय जोंहा मा होनखो सेरफांगुरि होननानै माखासे लानोसै होनबा होनदों गाखोआ जोंहा मा होनखो दि एन जास्ट कमेडि होनदों आरोना दि एन जास्ट कमेडि होनदों सहिदआ मा होनखो सहिदआ जाबाखो ओरैसो आरोना सहिद अके जिदा मा होनखो मोजां खाया फट' हेन बोला है मजां क्या होता अच्छा मजां क्या होता है बोला है मजां का मतलब अच्छा है जी मजां का मतलब अच्छा है अच्छा को ही मजां बोलता है ओमफ्राय जोंहा प्रणबआ जोंहा मा होनखो कहाँ से सालाखौ वाट्सएप खालामदोंमोन खनसे खालि माखो खनसे खालिखौ वाट्सएप सासे सिख्लाखौ वाट्सएपआव खालामदोंमोन हाय माबा रिप्लाइखौनो मोजाङै होआ मा जागोन आब' एसे बुंदो होनदों आरोना सासे सिख्लाखौ वाट्सएपआव खालामदोंमोन आदसा सिख्ला मा होनो सिनायलायना सिनायलायामोनबा प्रणब आगै सिख्लायाबा मारैबा सिख्लायाबो गोसो थाबासो हागोनलाय प्रणब आगै आंबो बेफोरनि बारा माबा गैया दे ओमफ्राय बारा रोङा आङो दे ओमफ्राय जोंहा जिदा मा होनखो मोजां किया होता है बोला मोजां का मतलब अच्छा है दीना अच्छा है दिएना जामान गैया दैथुन दैमारि गाखो अखा गैया नोंहा हिमालयायाव लोंनो मिनिदों आरोना लोंनो होननानै ओमफ्राय जोंहा एसबि आगैया मा होनखो देरहासारा सेरफांगुरिनिसो होनदों नों मिथियो आरोना एसबि आगैया
ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो बड'लिन बिफा फैबायलै होनदो गुड नाइट नामा बिफा गुड नाइट बिके बिमा होनदो ना मा खबर माथो ओंख्रि संखोलाय दिनहैलाय सना माइनाव होनदो ना गुड नाइट मा होनो बड'लेण्ड बिफा ओमफ्रायो खबरा दङ बिदिनो गेजेरावनो बड'लिन बिफा ओमफ्रायो मा होनो ओंख्रिया दिनैनिया माबानो बहलसो आरोना ओमफ्राय गाखोआ दि एन दाखालै नोङो लोंहोनाया खर' सानाया दाबो खारनो रोंला बालनि होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा देरहाया मा होनखो बहा जायोलै बाजै नोंसिनिया दुर्गा फुजाया होनदों रुनुमिलावथ' मा होनो खुलुमनो थाङो आरोना माबासो मुरथि खुलुमनो थाङो देरहासारागै ओमफ्राय जोङो नायनि र' बेयावबो थांनोसै खुलुमनो थांसै ओमफ्राय जों कालिगावआव नायनो थांनो नागिरदों आरोना देरहागै इदि ए र' होमबा जाबाय होमबा र' टाइमालाय बेसे जाखो आयौ आं खैथायाव होनायमोनलाय र' ओमफ्राय जोंहा सोर माबा खालामबाय थागो आं नुलाबोहाय सोर फरायदोंसैहाय र' थाथोंसैहाय हरबा थाथोंसै सोरथाय नुवाबो नुला जाखांला मेसि माबानोसै खोमालै र' ओमफ्राय जोंहा र' फरायखांबायना आङो बहा जायोलै होनना सोंबाय आगैया ओमफ्राय एस बि आ अनार ना जिदा जोंहा मा होनखो आई एम फ्रम मणिपुर बोला है मतलब आप मणिपुर से है जिद ओमफ्राय जोंहा पुनमआ अनार ना थेंक इउ गाखो जोंहा मा होनखो दि एन मोनदोंबाथाय थुब्रिनिसो नामा रा नोंलाय होनदों ना थुब्रिनिसो नामा ब्रा नोंलाय होननानै सोंबाय जोंहा गाखोआ डिएनखौ ओमफ्राय जोंहा पुनमआ मा होनखो मणिपुर जयन मी बोला है पूनम ने मतलब जॉइन होने के लिए बोला है प्रशांत के हाय बोला हाय प्रशांत कैसे हो उम्मीद है जा फुजा थांनि मोसालायनाय बिके नोङो बाय आंदों थांबाय मतलब क्या बोल रहा है पूजा में जा रहा है क्या ना मुझे पूछ रहा है समझ में नहीं आ रहा है उम्मीद ओमफ्राय जोंहा पुनमआ मा होनगोन न्यू फ्रेंड जयन मी फिन प्लीज बोला है फिन मारना है ओके रुको कहा गया रे अच्छा मार दिया ओमफ्राय दिना मा होनखो गाखो बे नोंजों गाखो हा बे नोंजों लोंनाया आं नङामोन जोंनि फंसोमोन हा होनदोंना फंबाय नामा फंबाय आरोना फंबाय नोंखो नामा फंसोमोन आरोना जोंनि फंसोमोन होनबाय फंबाय मोनदांहाय ओमफ्राय जोंहा पुनमआ मा होनखो न्यू फ्रेंड जयन मी बोला है पुनमआ ऑल गाइस सपोर्ट मी प्लीज बोला है ओमफ्राय पुनम ने बोला न्यू कौन फोन मार रहा है बार बार ओमफ्राय जोंहा मा पुनमआ न्यू चैनल सब्सक्राइब मी बोला है पुनम ने कौन न्यू चैनल है मतलब ज्वाइन करो पुनम से ओमफ्राय जोंहा राबाया हाजेव होनदों ना ओंखाम जाबाय नामालै आदा होनदो जाखांबाय नामा फिसा प्रणबआ मा होनदो अफिसाव खाम मावो आब' होनदों ना ओमफ्राय आच्छा अफिसाव खामानि मावो आब' सिख्लाया ओमफ्राय गोदान जयेन जादों होनदों ना आच्छा ओमफ्राय नोंलाय मा मावो होनदो सिख्लायाथ' मालाय अफिसाव खामानि मावो नों मा मावो आगै होनदो प्रणब आगै ट्राइ खालामब्रा ट्राइ खालामबासो मोनगोन दा होनदो ना ट्राइ खालामबाय थाबासो मोनोथ' होनदो ओमफ्राय जोंहा पुनम आगैया अन ओमफ्राय जोंहा पुनमआ हाय हिज्रा होनबाय ना किसखौ बोला रे हिज्रा गैया ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनदो बहलजों माजों जिमा होनदों ना बहला मिरामिस आरोना जोंहा मा होनो बड'लेण्ड माने दिनैहाय बिस्थिबार ना जों बेदर जाया आरोना आरो दा फुजानि दिन ना जों सानब्रैसो जाथ'नाय नङा आरोना मिरामिस जागोन ओमफ्राय जोंहा पुनमआ फैबाय
फैबाय ओमफ्राय मा होनखो फैबाय जे मा होनखो रोंगौला होनदों बिकासआ मा होनखो फैबाय दे होनदों आरोना फैबाय दे होनदों ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो बाजै आं दोनथ'नोसै दे बाजैनो अ दे बिकास दे थेंक इउ दे सापर्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बिकास आगै गाखो मा होनखो पुनम जारौ होनदोंना मा ओंख्रि जाखो होनदों पुनम जारौ मा ओंख्रि जाखोनो आरोना गाखोआ सोंदों देरहासारा एम एस बि आदा सरि एम आচ্ছা एम मा सरि दा मा एस बि आदा आं सेरफांगुरि खुन्थाइबारिनि होनदों आरोना एस बि आदा आं सेरफांगुरि खुन्थाइबारिनि होनबाय देरहासारा गैया जा जे एन सिस्टार नुजाफैदों हाय सिस्टार गुड इभिनिं सिस्टार हेपि दुर्गा फुजा होनदों नमस्कार खालामदों आरोना जे एन सिस्टारा हाय सिस्टार गुड इभिनिं सेम टु इउ मा होनो जे एन सिस्टार हेपि दुर्गा फुजा आरोना ओमफ्राय जोंहा जिदा मा होनखो गुड नाइट बर' गर्ल सी यू नेक्स्ट डे बोला है गुड नाइट थैंक यू वेरी मच मुझे सपोर्ट करने के लिए ओके ओमफ्राय जोंहा पुनमानखौ अमा बेदरमोन जि बर' होनदों ना अमा बेदरमोन जि बर' नोंलाय होनदों नोंहालाय होनदों आरोना जोंहा पुनमा सोंदों ओमफ्राय जोंहा अमिदा मा होनखो प्रियन ओमफ्राय जोंहा अमिदा सोर मुर्ति खुलुमना थां फुजा ओ बिके बोला है फुजा ओ बिके बोला सर मूर्ति खुलुमना थां पूजा मतलब पूजा में क्या बोल पूजा में जाने को बोला क्या रे समझ में नहीं आ रहा रे उम्मीद ना खुद जा रहा है क्या आप हाँ मूर्ति खुलुमना मतलब मुझे पूछा क्या उम्मीद जाऊंगी रे मैं भी जाऊंगी अगर मुझे पूछा है तो पुनमा मान गो ओ बेनी जी बर' नायना ना पुनमा सोंदों ओ बेनिनो बिकास आगैया जा गुड नाइट गाइस बाय बोला है बिकास ने ओमफ्राय जा पुनमा जी बर' जयन मी बोला है डी एना जा अन बाय जा जी एना मान गो पुनम जयन मी बोला है पुनमा जा पुनम ओके पुनम लिरानि दिबाना ओके बड'लेण्डआ जा मान गो बहा थांनोलै सिकोला मानो नांगौहाय सेंग्रा सल'खौ लिरला हरबाय आरोना नोङो बहाय थांनो होयो सिकोला होनलायनायखौ मोजां मोनोलाय आंबो सल'खौ मोजां मोनो आं ओमफ्राय जोंहा जिए ना मा होनखो ब्लु हो सिस्टार होनदों आरोना र' चलो बेबा खाना खाके सो जा जायाखै नामाब्रा मा जाखो आच्छा हरबाय दे जे एन सिस्टार हरबाय दे ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो पुनम आं थालिगावनि होनदों ना जोंहा गाखोआ पुनम आं थालिगावनि होनदों गाखोआ ओमफ्राय जोंहा पुनमा मा होनखो जे एन साबधान कमेंट चेक रिटार्न बैक मी प्लीज बोला है रिटार्न मी प्लीज बोला है ओमफ्राय जोंहा जोमावा हा मिनि फैदों आरोना मिनि फैदोंसो सोर मतलब ओमफ्राय जोंहा जोमाव मिनि फैदों पुनमा गैया अ जि बर' होनदों आरोना पुनमा जोंहा रियेल नेमा मा जि बर' होनदों रियेल नेमा मा होनो पुनमा सोंदों आरोना पुनमा जोमावा एलबि होआखैमोन दासो एलबि सरि जोमावा एलबि होआखैमोन दासो होनदों ना एलबि होआखैमोन दासो होनदों ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनदों आच्छा डि एनआ जोंहा जोमावा जोंहा मा होनखो पुनम होखाबाय था पुनम होखांबाय था होनदों ना होखांबाय था होनदों ओमफ्राय जोंहा पुनमा मा होनखो बे राबाखौ बिदोंमोन बाजै गे माने बे माबाखौ होनो नामा बियो राबाखौ बिदोंमोन बाजै गेनाया होनदों गिया माखौ सोर बिदोंमोनहाय पुनम आगै पुनम
सोर बिदोंमोन जिदा जामान गुड नाइट बर' गार्ल स्वीट बडी बोला ना ओके गुड नाइट जित बर' गार्ल ओके ओमफ्राय जोंहा फुनो मा मोनगौ अ जोमा उन्दार ना जोंहा जेना जामानखौ लाइक आरो ना थेंक इउ गाखोआ जोंहा फुनो मोनदो आरो ना बिकासआ जोंहा बाजै गुड नाइट बाय होनदो आरो ना बाय बिकास गुड नाइट ओमफ्राय बड'लेण्ड लाइक डान 32 थार्टि अ अके सिस्टार होनबाय आरो ना आच्छा ओमफ्राय दि एन आ जाबाय बिकास ओमफ्राय जे एन बाय गुड नाइट आरो ना जोंहा ओमफ्राय जोंहा देरहासारा गैया मा होनगो एस बि आदा देरहासारा मा होनगो एस बि आदा नोङो अन गैला एस बि आदा नों अन गैला नाम नामा होनदोंना अन गैला नामा होनदों आरो ना एस बिखौ ओमफ्राय जोंहा दि एन आ ओमफ्राय जोंहा माथो आंनि कमेन्ट फरायाखैलै होनदो हे फरायबोबायलै जोमाव आगै खोनास्लाबासै नामाब्रा होनदो फुनामा जोंहा मा जाखो जि बर' होनदो आरो ना दि एनआ जोंहा जोमावा जोंहा फुनम मा ओंख्रि जानायमोन होनदो आरो ना मा ओंख्रि जानायमोन ना फुनम जोमाव सोंदो आरो ना ओमफ्राय जोंहा रुबा मा होनगो हेलौ कि खबर खाना बाई बोला है रुबा हेलो की खबर काल मोर ओमफ्राय खाना बाई मतलब खाना खाया पूछ रही क्या खाना नहीं खाया है रे खाना बाई खाना नहीं खाया अभी खाने वाली हूँ ओमफ्राय फुनमा मा होनगो मादै जोमाव होनदों सरि मोनदो जोमाव होनदो ना मोनदो जोमाव फुनमा जामानगो अमा बेदरमोनलै जोमाव नोंहालाय होनदो आरो ना अमा बेदर मोननो ओमफ्राय नोंहालाय सोंदो आरो ना फुनमा ओमफ्राय रुबा मांगो ओ मैडम तुम्हारा फोन बाज रहा है बोला फोन बाज रहा है लेकिन मैसेंजर में रे मैसेंजर में होनदो ओमफ्राय जोमाव मानखो फुनम बुजियासै आं होनदो आरो ना औ आंबो बुजियाखै फरायनानैल' होदों आङो होनदो बुजियाखैनो आरो ना जोमावा फुनमागै ओमफ्राय जे एना मा होनखो बाय बिकास बोला है जे एन ने बिकास बाय बोला है जे एन ने अमिता मा होनगो जा कौन पूजा में मूर्ति को प्रणाम करने जाता है के बोलो इसको बाय बाय चलो हाँ क्या बोलते हैं हम लोग जाते हैं ना आदमी ना हाँ अमित क्या बोलते रे हम अमित ओमफ्राय जोंहा बोला बिके बोला प्रणाम करने जाता है बिके बोला अच्छा कौन पूजा में मूर्ति को प्रणाम करने जाता है बिके बोलो होनदोंना ओमफ्राय जोंहा फुनमा नोङो बङाइगावनि न' जोमाव होनदों ना नों बङाइगावनि नामा जोमाव होनदों जोंहा फुनमा सोंदों दि उनाव होनदों गाखोजामानगो बिमा गाबोन फै बिमा गाबोन फै थालिगावआव नेबाय थागोन आं होनदों आंखौसो होनदों नामालै ओमफ्राय जोंहा जोमाव मा होनखो फुनम आंना आलु बिलाथि भाजासो होनदों आलु बिलाथि भाजासोमोननो आरो ना माबानिया अरे इसको छोड़ दो इसको मतलब निकालना पड़ेगा खाया क्यों खाया था रे ऊपर से तो नानी भी खाना था ऊपर से बिल्कुल सीधा ओमफ्राय जोंहा रिटार्न मा होनखो फुनम आं आलु ओंख्रिखौ खिथाखांबाय आरो ना फुनमा जोंहा मा होनखो जे एन साबधान कमेन्ट चेक रिटार्न मी बोला है
JN सब किया है पूनम ने कमेंट चेक करके रिटर्न देने के लिए बोला है JN सिस्टर ओमफ्राय जोंहा पूनमा गोथाव माथो होनदों गोथाव माथो होनदों मिलनसा मिलना जा DN अके थेंक इउ JN जा मा होनखो पूनम साब खालामबाय बेक खालामदो सिस्टार होनदों पूनमाबो साब खालामबाय होनदोंमोनलै JN सिस्टार आच्छा खालामबाय आरोना नोंबो पूनम खालामबायनो JN सिस्टाराबो ओमफ्राय DN अन पूनमा जा मा होनखो DN BTY जॉइन मी बोला है पूनम ने मिलना जा मा होनखो लिरजा अन आरोना अन मिलना अके DN जा अन थेंक इउ मिलनाबो अन थेंक इउ DN आबो अन थेंक इउ सिस्टार ये मिलन अन है थेंक इउ DN आबो अन ओमफ्राय जों पूनमा होनखो साब होदो आं साब होदो आं जयेन होनदों ना साब होदोनो मिलना माबा पूनमा जयेन जागोन आरोना साला DN जा मा होनखो अन आरोना जोमावा जा पूनम नोङो बहानिमोनलाय होनदों अबेनिमोन नो पूनम सोंदों आरोना माबाया जोमावा ओमफ्राय जों गाखा मा होनखो पूनम मा ओंख्रि जाखो होनदों मा ओंख्रि जाखोनो आरोना पूनम गाखोआ सोंदों जा DN अन पूनमा जा मा होनखो आङो रङिया खामारगावनि जोमाव होनदों पूनमा रङिया खामारगावनिनो आरोना DN जा अन पूनमा जा अमा बेदर जि बर' होनदों आरोना अमा बेदरमोन आरोना जि बर' दिना जा अन मिलना जा अन थेंक इउ पूनमा जा नोंलाय जि बर' होनदों आरोना नोंलायनो मिलना जा अन थेंक इउ बड'लेण्ड बिफा दुर्गा फुजा बेराय गैया खै नामा बिमा सना होनदों आरोना आच्छा दुर्गा फुजानि थांगोन र' गाबोन मा होनो नायनि बड'लेण्ड बिफा गाबोन नायनि र' ओमफ्राय गाखा मा होनखो जोंहा DN नोंनि कमेन्ट मा जालाबायखो होनदों ओमफ्राय मिलना जा मा होनखो पूनम सिस्टार मा खालामदों होनदों ना मा खालामदों पूनम सिस्टार मिलना सोंदों पूनमा सोरखौ बुंदों जि बर' होनदों ना सोरखौ बुंदों जि बर' होनबाय जोंहा माबाया नै पूनमा ओमफ्राय जोमावा जा पूनम आंजों साब दंना गैया नोंलाय आं पूनम आंजों साब दंना गैया नोंलाय होननानै सोंदों आरोना जोमावा ओमफ्राय जोंहा जोमावा आङो दंना गैयाथाय गोबाव गैलालै गोसोआव गैलानो आरोना साब दंना गैया जोमावा ओमफ्राय नोङो साब दंना गैया होनो पूनम सोंदों आरोना जोमावा ओमफ्राय DN मा होनखो गाखो मबाइलाव थाव नांनानै लिमोन लांदों हा होनदों आरोना गाखो मबाइला थाव नांनानै लिमोन लांदों होनबाय आरोना जोंहा माबाया DN जा पूनमा DN ओरैनो मिलन जयेन मी होनदों ना जोंहा माबाया पूनमा गैया पूनमा DN जास्ट होनदों ओमफ्राय जोंहा DN ओमफ्राय जोंहा पूनमा मा होनखो मेसेज दानदों आरोना मिलना पूनम जयेन खा आंजों होनदों मिलनजों जयेन खानो पूनम आगै मेसेजखौ दानाबाबो जागौमोन ना आगै ओमफ्राय मिलना जोंहा मा होनखो पूनम आगैया मा होनखो दं जोमाव होनदों आरोना ओमफ्राय चलो पूनमा मिलन आपके मैंने राइस खाओगे मैं नहीं खा रहा थोड़ा सा खाना पड़ेगा ना रुको मैं आ रही हूँ नहीं खा रहा मैं मम्मा मेरा ना फेवरेट अंकल था हाँ तो खाने से क्या हो जाएगा नहीं कुछ नहीं होगा रुको पूनमा मा होनखो मिलन अबेनि नोंलाय होनना सोंदों आरोना जोंहा पूनमा मिलन नोंखौ अबेनिनो सुदेमस्रि लोगो फैदो जोंहा ओइ लोगो मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया बहलसो जोंना लोगो ओमफ्राय आं जाबावाखै आरोना जाहैनोसैसो आङो सुदेम लोगो नों जाखांबाय नामा मा ओंख्रिमोन ओमफ्राय गाखा जोंहा मा होनगो ओइ बिमा DN नि कमेन्टखौ दाबो माखो बाबायलां मोजांबो SMS खालामा खन्था होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सुदेमा मा होनखो लाइक दानदों थेंक इउ लोगो ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो पूनम कमेन्ट मोनसे हरलाय आंबो नायनि होनदों जोमावनाव कमेन्ट मोनसे हरनोनो आरोना पूनम आगै ओमफ्राय जोमावा नायनोनो आरोना
ओमफ्राय जा बड'लेण्डनिया थोद दिनै ओंखाम जानांलालै नोङो बिमा दिनै फुजाखा गोदै गोबाब जाखाबाय ना सना दाना ओंखामखौ जानो बाखादोंलै आङो दहायबो ओंखाम जायाखै आङो मा होनो सावमिनसो लाबोना जाफैदों बड'लेण्डनि बिफा ओंखामखौ माने बिराद जानो बादोंमोनबा सावमिनसो लाना जाफैदों ओंखामा हाबला होनदो एसबिया मा होनगो आङो गेम गावसिनि र' होनदों आरोना ओमफ्राय लोगोफ्रा लेंहरगासिनो आब' गाबोन 9आव आङो एलबि होगोन बाय आं मर्निंआवथ' आंनो होयो आरोना 9निफ्रायसो नोंबो होलायगोन आरोना मारै जागोनलै होदे हो सानैबो होदे आंबो होगोन दे होनदो ओमफ्राय जोंहा पुनमआ अके जोमाव होनदो आङो बैजों थांगोन नोंनाव होनदो एसबि आगै होनदो एसबिया मा होनगो गुड नाइट अल सुइट ड्रिम होनदो ना गेम गेलेनोसै आरो नोङो ओरैनो एलबि बेरायनो आराम मोनथारो होनलाय आराम मोनदों 1K जाबायना राजा जाबाय आरोना जोंहा फंबाया राजा जाबाय अके दे गेलेहोदे मा होनो एसबि फंबाय सुदेमा ओइ आङो जेबो खोनाया दे अखा हासोदों बेसेबा दावराव होनदों ना इदिसो होमबा अखा हासोदों आरोना बिराद दावराव आरो ओके बार-बार कौन ले रहा है अरे रुको बाद में आराम होगा ना रो मैं आ रही हूँ जों मा होनगो सोदोमस्रि आब' मा ओंख्रि जानायमोनलाय होनदों ना सोदोमस्रि मा ओंख्रि जानायनो जोमावा सोंदों नै मोजां गाखा मा होनगो एसबि सोर मा ओंख्रि जानाय एसबि सार मा ओंख्रि जानाय होननानै सोंदों जोंहा माबाया गाखोआ एसबि खौ सोंदोंमोन आरोना एसबिया गेमसो गेलेहैनोसैनो माबा गाखो ओमफ्राय दा डिएनआ जा पुनमआ मा होनगो फार्स्ट सर्ट भिडिअसो आं दहाय सानाव कमेन्ट हरदोंमोन जोमाव दाबो हरबाय होनदों आरोना फार्स्ट सर्ट भिडिअआवनो दहाय सानाव कमेन्ट हरदोंमोननो पुनमआ जोमाव ओमफ्राय दाबो हरबावबायनो आरोना डिएनआ जा थेंक इउ गाखो जा मा होनगो पुनम माबोरै दं जारौ लोगो हरनो खोन्थादों नोंजों होनदों आरोना लोगो जानो खोन्थादों नोंजों होनदों पुनम माबोरै दं जारौ होनदों ओमफ्राय लोगो जानो खोन्थादों नोंजों होनदों आरोना जा गाखोआ मिलना जोंहा कल फैदों होनदों आरोना कल फैदों आरोना ओमफ्राय जा डिएनआ मा होनगो उनाव मिलना जा मा होनगो पुनम आं गवालपारानि होनदों गवालपारानिनो माबाया मिलन मिलना गवालपारानिनो पुनम हालासै दे ओमफ्राय बे पुनमआ मा होनखो बुजियाखै आङो जि बर' होनदों बुजियाखैनो जि बर' ओमफ्राय जा पुनमआ मिलन होनदों आरोना पुनमआ जा सोर बुंदों जि बर' होनदों सोर बुंदों जि बर' होनदों आरोना जोमावा जा मा होनखो इसमें इयावनो दोन ओमफ्राय जोंहा जोमावा थेंक इउ बड'लेण्डनिया जा ओमफ्राय जोंहा अनार ना ओमफ्राय बड'लेण्डनि बिफायाबो डिएनआ जोंहा पुनम साबदान होनदों साब खालामबायनो पुनम नोंखौ डिएनआ सुदेम जोंहा लोगोआ मा होनखो जोमाव फंबाय जोंहा दालि आरो कबि भाजामोन होनदों आरोना दालि आरो कबि भाजामोननो जोमाव सुदेम मोनहा जोंहा पुनमआ डिएनआ जोमाव आदा होनदों आरोना डिजिया ना जोमाव आदा होनदों डिजिया ना जोमाव आदा होनदों डिजि ओमफ्राय जोंहा बड'लेण्डनिया मा होनदों अनदों थेंक इउ जोंहा पुनमआ मा होनगो अके DNBTY होनदों आरोना जोंहा पुनमआ ओमफ्राय जोंहा सोरनि थालांखोथाय बड'लेण्डनि बिफा अनार ना थेंक इउ डिएनआ जोंहा मा होनगो फन फैनायखौ नुवाखै नामा मिथियालै नुवानो मेसेन्जारावसो ना बेखौलाय मा हमनो हागोन आरोना मा जाखो आंबो मिथिला मा हरगासिनो मेसेन्जारावसो गाबदों ओमफ्राय माबाया दिमाना फन फैनायखौ ओमफ्राय पुनमआ मा होनगो जि बर'निमोनबो
खौरां बुजियाखैलै होनदोंना आ आं जि बर'नि मोनबो कमेन्ट बुजियाखैलै होनदों आरोना कमेन्ट बा खौरां आচ্ছা खौरां बुजियाखैलै होनदों माबाया पुनोमा बुजियाखैनो जि बर' नोंनि माबाखौ आरोना खौरांखौ जेबो बुजियाखैनो आरोना बड'लेण्डनिया जा मा होनखो आंना माथो गस्लायानो गैया बिमा होनदों औ गस्लाखौ बोखारस्रांदोंमोनहाय दहायो बिफा ओमफ्राय जोंहा डिएनआ होनदों थेंक इउ अमिता जा 1 रुपिस सेन्ड इउ दुर्गा फुजा देखो अच्छा अच्छा ऐसा है बाबा फुलिया मत दो बोला ना साउना ओमफ्राय जोंहा डिएनआ अन पुनोमा अन थेंक इउ पुनोमा गैया हार्ट हरबाय बाजै होननानै थेंक इउ पुनोमा गै गोजोननाय थाबाय आगै गाखो जोंहा मा होनखो पुनोम नोंनि पासबुक लिंकखौ हरलाय होनदों आरोना पुनोम नोंनि फेसबुक लिंकखौ हरलाय होनदों गाखोआ नोंनि फेसबुक लिंकखौ बिदों आरोना ओमफ्राय जों बड'लेण्डनिया मा होनखो ओमफ्राय लोमजानाया मोजां जाबाय बिमा होनदों लोमजानाया मोजां जायाखैहाय बिफा खुगायानो माबा गोखा मोननाया खाराखै आरोना ओमफ्राय बेखायनो ओंखामखौ जानो बायो बड'लेण्डनि बिफा ओमफ्राय जोंहा पुनोमा मा होनखो फेसबुक गैयालै जि बर' होनदों आरोना फेसबुक गैयानो आरोना जि बर' ओमफ्राय सुदेमा अन आरोना जोंहा लोगोआ थेंक इउ जोंहा पुनोमा मानो नांगौ जि बर' होनदों आरोना मानो नांगौनो जि बर' सोंदों जोंहा माबाया पुनोमा गैया डिएनआ जोंहा मा होनखो आंखौ जेखि बुङा बाजाया आं आच्छा आंखौ जेखि बुङा बाजाया आं होनदों आरोना ओमफ्राय बिके कमेन्टल' गाज्रि दा हरथों होनदों आरोना बिखेनो कमेन्टखौ गाज्रि दा हरथों होनदों माबा डिएनआ ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो ओइ बिके प्रियेन को खाना खिला दो यार खाना मत खाना मांग रहा है ना नहीं बोला कि मुझे खाना नहीं खाना बोला उसका दांत टूट गया ना तो इसलिए डर के मारे मतलब खाना नहीं खा रहा है वो प्रियन उसका मतलब दांत टूट गया तो उसका खून निकल रहा है अभी तो इसलिए बोल रहा है मुझे खाना नहीं खाना ऐसे बोला ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो बिके बिमा फुजानि गामसा गांसे हरदोरा आंनो अननानै होनदों आरोना आइ गामसासो आरोना मामलेटानो गैजा रोङालै गाखो गोरिबसोना गाखोफंबाय ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो साबस्क्राइब मा होनखो सुदेमस्रि आब' गोथावथार मोन होनदों ना गोथावथारमोन आरोना गोथावथारमोन होनदों जोंहा नै जोमावा सुदेमस्रि लोगो ओमफ्राय जोंहा पुनोमा अबेनि नों जि बर' होनदों अबेनिनो सोंदों आरो पुनोमा आरोना जि बर' डिएनआ जोंहा मा होनदों अन थेंक इउ सुदेमस्रि लोगोआ अन आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा दुनुआ हाय बिके बिमा सना होननानै हरबाय थेंक इउ दुनु गोजोननाय थाबाय आं लाबाय आरोना गोसो खुसियै होनदो पुनोमा अन जोंहा जेन सिस्टारा बाय सिस्टार होनबाय थेंक इउ सिस्टार बाय आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय थेंक इउ दे सिस्टार जेन बाय सिस्टार ओमफ्राय डिएनआ अन बड'लेण्डनि बिफाया गाबबाय आरोना मानो गाबखोलै ओंखाम जाबायना जायाखै ओमफ्राय जोंहा एसबिआ मा होनदों अन आरोना आयौ गेम गावस्राहैनाया गेलेस्राहैनाया होनदो अनबावसो होनदो दुखुआ मा होनखो हाय पुनम सना हाय पुनम सना बिखा होननानै हरदों आरोना टुनु कलेजा अके डिएनआ जा अन आरोना एसबिआ जा अन ओमफ्राय सेप्टेम्बर मा होनखो सेप्टेम्बर मी सब क्या बोल रहा है ऑन है
September May okay September May Sapor on आरो आंहालाहाय मा लिरखो बायदिना on thank you फुनामा गैया बाय बाय होबाय आरोना बाय बाय होबाय बाय बाय ओमफ्राय DN अके बड'लेण्डनि बिफाया आंनो ओंखार दोनलां बिमा गान मा होनखो गांनो ओंखारदो मा होनखो गावनो ओंखार दोनलां बिमा आसा सरि बुजिबाय दे गाबनो ओंखारदोंलां बिमा होनबाय मानो मा जादोंलै बड'लेण्डनि बिफायालाय होनदो मा जादोंब्रा डिएनआ जा मांगो अ न थेंक इउ एसबि गैया बारबाय आङो बारबाय एसबि आगै बारबाय डिएन अन थेंक इउ पुनोमा बाय गुड नाइट स्वीट ड्रिम टेक केयार बोला है बाय बाय पुनोमा गै स्वीट ड्रिम ओमफ्राय टेक केयार बोला सोमावा मांखो जा कमेन्ट दोन थेंक इउ एसबि गैया अके थेंक इउ अन थेंक इउ होनदो एसबि गै बाय बाजै बाय पुनमा जा अल गाइस बाय बोला है पुनम ने सबको बाय लिया है देरहासार गैया दे होमबा बाजै आङो दसे गेम गेलेनोसै होनदो आरोना दे गेलेदो दे माबा देरहासार आगै गेलेदो दे ओमफ्राय जा डिएनआ मा होनखो एसबि फेसबुक रिपर्ट हरदों नामा ब्र' होनदो आरोना एसबि फेसबुक रिपर्ट हरदों नामा ब्र' होनदों आरो ओमफ्राय मिनिदों डिएनआ ओमफ्राय जा सुदेम लोगो अन थेंक इउ लोगो ओमफ्राय जा दिदोम हाय सना होनदो दिनैसो होनदो हाय दिदोम मा खबर ओंखाम जाबायना जायाखैलै दिदोम ओमफ्राय बड'लेण्डनिया मा सान्दुंना लामदों मा सान्दुंना लामदोंमोन नामा आंनि गस्लाखौ बिमा सना मा सान्दुं अ माय गड बुजिया लिरथारैहाय बड'लेण्ड बिफाया मा सान्दुङाव लामदोंमोन नामा आंनि गस्लाखौ बिमा अ लामदोंमोन आरो दसे लामनांगौना मानो बड'लेण्डनि बिफा दसे लामाबा जायाना दहायसो लामब्रबदोंमोन आरोना अखा हाबाबो लामनाय जादों होनदो आरोना ओमफ्राय जोङो अन थेंक इउ एसबि गैया खुगा गोखा मोनदोंबा सिनि जा होनदो आरोना आदसा दे ओमफ्राय सना ओंथि माइनाव होनदों ओरैसो आरोना अ मोजां दे नोंगौ नोंनाया मोजांखौनो थिनदो आरोना आगै मा होनो मुलि जाबाबो जेबो खामानि होला माथो मुलिया नकलसो ओंखारबाय नामा होनदो आरो मुलियानो जा दा मा जादों दाख्लै थरसे जाबायना सानसे बारनानै थरसे जाबावबायना ओमफ्रायो मैया मोनायाव फिउस होनदो प्रेस्टामुल जालाबायनानै फिउस ओमफ्राय डिएनआ मा होनखो मेलेरिया टाइफड मुलि जाना हो बिके होनदो आयु नायजाया होमबा जानानै लावबालाय होनदो आरो नायजानांगोन ना डक्टरनाव मेलेरिया गैया बाट एसे माबा जानाय गद मा होनो गद गैयिखाय जादों नामा ओमफ्राय जा पुनोमा बाय होनदो आरोना बाय डिएनआ जा एसबि हा मिनिबावो आरोना मा थिनदोहाय ओमफ्राय जा दिदोमा मा होनखो लोगो जादो गोदानफोरा होनदों गाबोन हरफिनगोन होनदों मा होनो सोरबा गोदान दंबा लोगो जादोनो नैबे दिदोम ब्लगजों आरोना ओमफ्राय बेग हरगोननो बेबो गाबोन ओमफ्राय जा एसबि गैया डिएन हरबाबो जाला $52 बेखार होनदों डिएन हरबाबो जाला $52 बेखार होनबाय आरोना मा जाखो मा होनो ओमफ्राय जा एसबि मा होनगोन एसबि गै अन थेंक इउ डिएनआ एसबि ब्र' आंथ' फेसबुक 10 मिनिटनि बारा नायनो बाखायो हा मिनिदो आरोना नंगौ नामाब्रा होनदो आरो देरहासारा मा होनखो गुड नाइट बाजै सना बाय होनदो गुड नाइट दे देरहासारा गै बाय
ओमफ्राय गाखोआ DN नोंनि मबाइलनि आइडिखौ हरलाय होनदों ना DN नोंनि मबाइलनि आइडिखौ हरलाय होनदों आरो ना माबाया गाखोआ सोरला सोरखौ मोनो बिउटिया जा बाय गुड नाइट ओरैसो आरो ना डाइरेक्ट अके बाय गुड नाइट दे बिउटि बिउटिफुल ओमफ्राय SBया जा मा होनखो हाउ आर इउ अल हेपि दुर्गा फुजा होनबाय हाय आयु होनदों SB आगैयाबो होनदों ओमफ्राय DNआ जोंहा SB आगै DN अके ओमफ्राय जा सुदेमा अन आरोना थेंक इउ DNआबो थेंक इउ DN अके जायो नामा अके आयु एबारबा नामखौनो सिनायबावलाहाय होनदों आरोना माहाय सिनायलाहाय आङो ककबर अच्छा इट्स सिमिलर टू ककबर मतलब देवो बनवाए क्या रे आपका मतलब आपका नाम है ना इसको पहचानने में दिक्कत हो रहा है रे मुझे हैं जो क्या है रे भाई जो ओमफ्राय जोंहा मा होनखो फनाबो डिस्टार्बलै सोर ओमफ्राय DNआ मा होनखो ब्लक खालामनानै लाखानांगौलै ओंखायनो ओमफ्राय DN अके थेंक इउ ओमफ्राय दिपकआ आइ लाइक ना दिपकनाव थानो मोनासैलै दिनैबो सरि दे दिपक आङो क्रिम गैयामोन ना लायदोंमोनलै दानि सोलाबाखै आं खाथियावनो आरोना नैबे खाथियावनो थागोन दे आङो र' एसे माबाबा आङो एसे सानब्रैसो सोलाबथ'नाय नङा दै दिपक होनदो गाज्रि मोननाङा दै ओमफ्राय DN माबा देहाफ्राबो बारा मोजां नङाना ओमफ्रायो जोंहा DN अके थेंक इउ DN टिभिया जोंहा ब्रादार हाय गुड इभिनिं टू ऑल कैसे हो खाना पीना हो गया बोला DN थैंक यू वेरी मच मेरे लिस्ट में आया ना ओके ओमफ्राय गुड इवनिंग ब्रदर ओमफ्राय कैसे हो मैं अच्छी हूँ खाना नहीं खाया अभी खाऊंगी मैं थोड़ी देर बाद आप कैसे हो बताओ आपका खाना पीना हो गया टिभि ब्रादर ओमफ्राय SBया मा होनखो 9.9K थांबायमोन DN बेकार मा जाखो SB आगै थांफिनबाय नामा थांफिनगोन ना माखो आं बुजियासैहाय नोंनिखौ SB आगै 9 अके ओमफ्राय सुदेमा मा होनखो अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो दुखु मोनदोंलां नोंनि ओंखाम जानो हायैखौ ब्रा होनदों जाम्बिलाइ बिमा ओमफ्राय समायनायावलाय सना माइनावलाय होनदों नंगौ आरोना थेंक इउ दे बड'लेण्डनि बिफा होमबालाय आंनि थाखाय दुखु मोनदों आरोना थेंक इउ होनदो जानोनो बारदों ओंखामखौनो होनदो ओमफ्राय DNआ जोंहा मा होनखो नोंगौ नामा SB ब्र होनदो आरोना ओमफ्राय जोमावा अनदों थेंक इउ DNआबो हेल' थेंक इउ ओमफ्राय जोंहा SB आगैयाबो दुर्गा फुजा लिरबाय आरोना अके दुर्गा फुजा लिरबाय SB आगैयाबो सुदेमामोन होनदों DN ओमफ्राय जोंहा DNआ मा होनदो LB दोनदो BKQ होनदो ओंखाम जानोसै आं दोननानै SBया जा ओरैसै आरोना DNआ होनदो SB होनबाय आरोना जोमावा अन राजेशआ आब' मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया माबा बहलसो आगै राजेश ओमफ्राय दा जाथ'वाखै आरोना जानोसैसो आङो ओमफ्राय हरिसआ जा हाय होनबाय आरोना हाय हरिस SBया जा मा होनखो DN ओंखामखौ देखायनो थिनहर ब्रा BKQ आब' सनाखौ होनदों आरोना नंगौ नामा SB आगै होनदो बड'लेण्डआ जोंहा रलै आङो खिदोंसो दे बिमा आं ओंखाम जानो नागिरदों बड'लेण्डनि बिफा होनदो एक आदमी ने बार करता रहता है रे खि ओमफ्राय जोंहा रलै होनबाय आरोना दुस्थ' जाबाय आं खैथायाव होदोंमोन
Pun kalau dia dengan anak oh isli deng babala deng hai isli aman ke zemau salte zemau salte natur nat natura एसे के खेला बानाजों थांजोबगोन 5 मिनिट ओरैसो आरोना बाग्लासो राजेशआ मानगो आब' आं फंसे खोथा सोंनो नागिरदों फंसे खोथा सोंनो नागिरदों नों दुखु मोनाब्ला अ मा खोथालै एन्सार होथावथावबा एन्सार होगोन आं आगै सों दे राजेश फंबाय बाट आं एन्सार होथाविबा एन्सार होआ दे गाज्रि मोननो नाङा आरोना ओमफ्राय एस टिभिया जोंहा मा होनखो दे सों दे मा खोथा सोंनो राजेश ओमफ्राय जोंहा हाजी बहना हाजी बहना हो गया हमारा खाना शायद एलबी खत्म होने के बाद आपका होगा डिनर हम की ठीक है सिस्टर एलबी खत्म आपका हो गया ओके हमारा खाना हो गया ओके ठीक है शायद मैं खाऊंगी अभी मतलब एलबी खत्म होने के बाद अच्छा आपको पता है ऑलरेडी ना ब्रदर ओमफ्राय दिएना मा होनखो खनसे मोखां देखायना हरथारदोलै 10 सेकेन्डनि केकआव थोत्स र' नोंबो एकदम माबा ओमफ्राय जोंहा राहाया हायाबो सना होनदों आरोना हाय मा होनो राहा आगै बड'लेण्डनिया मा होनखो I am sorry darling बोला ना no sorry बोलाय ना दे मा होनो बड'लेण्डनि सुदेम लोगोआ अनार ना थेंक इउ एसपिया राजेन माब्रा हा मिनिदों ओमफ्राय जोंहा राहाया DN BTY सापर्ट खालामदों अननानै प्लिज बुंदों आरोना DN नोंखौ ओमफ्राय DN आ मा होनखो हाथाराला आं बिके किउट बे SB ब्र'खौ हा होनैसो अच्छा ओमफ्राय जोंहा हाय बोला है हाय कैसे हो खाना खाया कि नहीं खाया है ओमफ्राय जोंहा मिजिङा मा होनखो हाय गुड नाइट होनदोंना हाय गुड नाइट मिजिं जोंहा राहाया पुनम सापर्ट खालामदो अननानै प्लिज होनदों आरोना पुनम सापर्ट खालामदो होनदों आरोना राहाखौ ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो मेगन थाइसेखौबो नुबावबाल' मा होनखो मासि गाज्रि जायो नुबावला मा एसे गाज्रि जाखो बेलाय होनदों आरोना नोंगौ नामाब्रा होनदों आरोना राहाया जोंहा मा होनखो मिजिं सापर्ट खालामदो अननानै होनदों आरोना सापर्ट खालामदो आरोना मिजिं ओमफ्राय सुदेमा मा होनखो ओइ लोगो आङो दोनथ'नोसै दे अखाया बारासिनसो हाबाय होनदो दे लोगो सुदेम बाय दे अखा बांद्राय हाबायबा ना आंबो ओंखाम जाग्रोसै आरोना दसे एसेल' थानोसै र' फरायजोबनोसै दिना मा होनखो प्लिज उइथ SB ब्र' होनदो आरोना डेन्जार नोंसोरलाय होनदो एसबिया मा होनखो थाखुमाथारबायलै दारमासिदानि होनदो आरोना ओमफ्राय जोंहा नोंगौ नामा फंबाय सुदेमा जोंहा मा होनखो बाय गुड नाइट होनबाय आरोना सुदेमा राबाया जोंहा आब' सना आंखौ सापर्ट खालामनो होदोना जाय आंजों लोगो जागैया मा होनो सोर लोगो गैया नैबे राहा ब्लगजों मा होनो सापर्ट खालामनांगौनो आरोना जयेन जानोनो जयेन जा सोरबा जानोबा सोर दं राहा ब्लगजों जयेन जादे लोगोफोर सुदेमाबो जानो हागौमोन लोगो थांखोना माखोबा अखा बांद्राय हाबाय खोनालाबोबा ओमफ्राय बयारा मा होनखो हाय बाजि बयार हाय भाभी जी बोला हाय देवर जी कैसे हो होनदो ओमफ्राय राजाया मा होनखो बिदि नों अनलाइनाव दाना माबाफोर बेसेन गोनां आच्छा सोर जालायखो मुङा मोनोना
tadi sampai rokok ada deh 1 minit mau besen genang mua mono ni abo besen genang mua mono ni abo आतसा आं मिथियालै मा होनो राजेस बेखौ नोंबो मिथिगोन आरो ना मोनोना मोना आं मिथिया बाट बेखौ नोंबो मिथिगोन आरो ना फंबाय ओमफ्राय जोंहा बडेलिनि बिफाया गाज्रि मोननो नाङा आं एन्सार मा होनो हाला आरो माने रोंला बा नोंबोथ' मिथिगोन ना फंबाय ओमफ्राय बडेलिनि बिफाया हा हा मिनिदों आरो ना ओमफ्राय डिएनआ जा मा होनगोन राहा आंना आइडिसो दे बे होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनगोन दे बिके किउट मोखांखौल' खनसे देखायना होदो प्लिज 10 सेकेन्ड ओमफ्राय ओंखाम जादो होनदो र' ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो हाय राहा गुड मा होनखो गावनाय माबाफोर नानि सना हाय मा होनखो हाय राहा होनदों ना गुड नाइट आच्छा गुड नाइट मा खबर नानि सना होनदों जोंहा बडेलिनिया राहा नोंखौ मा गुड नाइट होनदों ना ओमफ्राय मा खबर नानि सना होनदों आरो ना ओमफ्राय डिएनआ मा होनखो राजेस हा हा मिनिदों आरो ना ดี๋ยวรู้ได้ไงพี่ถึงหนึ่งยังไงआठथा नयथा दसथा आठथा नयथा दसथा आच्छा พิ่งजानोसै ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो फिन होनायखौ बोखारदो बिखेखौ बुंदों थांबाय ने फोनोमा दावखोलाबो ओमफ्राय जोंहा आइया आं माबा खालामनो नागिरदोंमोन बेखौ ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोहोलावा सना माथो मोखां नुवा होनदों जोहोलावा मोखां नुवा ओमफ्राय जोंहा डिकेआ मा होनखो फाट काला ना होनदों ना आच्छा फाट खावा नाय खाम इटिया माने डिके ओमफ्राय डिएन आच्छा डिएनआ जा मा होनखो ओंखाम जाग्रोदो बिकेखौ होनदों जाग्रोनोसै आङो ओमफ्राय डिकेआ मा होनखो थांबाय न' सिं इमनिया होनदों ना थांबाय न' सिं इमाइया अच्छा समझ में नहीं आ रहा रे ओके डीके ओमफ्राय जोंहा मा होनखो एसबि दंना गैला जाखो हो ब्र' खारबाय खोमा एसबि आगैया होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा डिकेया मा होनखो नोङो इसुं मम' बोला है समझ में नहीं आ रहा रे डीके होनदों Ursia ma? Ursia जालाय
फरायगासिनो बबिखौनो मिउटआव दोननानै फरायगासिनोलै फाग्लासो आङो ओमफ्राय जों बड'लेण्ड बिमाया दे बिमा ओंखाम जाग्रोदो होनदों आरोना औ जाग्रोनोसै आङो दे फुंनिफ्राय जायाखैबा होनबाय आरोना जों बड'लेण्ड बिमाया जाग्रोनोसै होनबाय आरोना बेनि दिकेमांगो बि नोंनि सें रक क्या दिया बादसा दे आं ओंखाम जानोसै दे सनाफोर सोर दंमोन आरोना ओंखाम जानो लानि दे ओइ माबायदि जालायबाय होनदो आरो बापरे मबाइला माबायाबो जा टाइट जानानै थादों हेलो हेलो कौन है मेरी बेस्ट फ्रेंड में मैं अपनी मतलब खाना खाने वाली हूँ सोर दंमोन आं ओंखाम जानोसै दे नायनोसै आरोना बड'लेण्ड बिफा सोर दं डिएन सोर सबखौ गासिखौबो दे ओके सिस्टर गुड नाइट फिर मिलेंगे बोला ओके ओके टीवी ब्रदर अभी मतलब मैं एलबी ऑन रख के खाना खाऊंगी थोड़ी देर पर मतलब बंद करूंगी मैं एलबी ओके प्लीज म्यूट दे औ दे ओमफ्राय बियाहाय होनबाय मोजां मुलिफ्रा ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड बिफाया मा होनदों मुलिफ्रा मोजां जानानै लाना हो बिमा होनदों आरोना मुलिखौथ' आङो दिनै जानो हानाय नंलाना जाबावबाथाय फिउस जाबावगोन आं होनदों आं जाग्रोनोसै दे सनाफोर सोर दं जाखांबाय होनदों जायाखै जानोसो नागिरदों ओमफ्राय दिकेया मा होनदों मेरा ब्लू दे अच्छा कौन है क्या बोलते ओके मैं अभी खाना खाऊंगी गाइस ओंखाम जानोसै दे सनाफोर आङो